जाखाला दे फैयाखै हेलौ आं नायनो र' नायबावसै नामा जों नङा नायनोब्रा पाब्लिक जादोंना जायाखै जादों हेलौ वेलकाम टु आवर लाइफ जायोब्रा दंखायो फैयाखैनोबा फैखायाखै नायनो नांसो नायदों मिथिया हेलौ ओके आं मोनसे मेसेज हरनानै दे माबे नोंनि नाम एलाय फैखांबाय जाबाय माने जायाखै सानदोंमोन मा खबर प्रताप बसुमतारी हेलौ आगै मोजां हाय आब'मोन नों मबाइलाव नायनो गावनि मबाइलाव नायनो एक्सुवेलि जोङो लाइभ होनाया माने पाब्लिक होदोंना होआखै बेखौ चेक खालामदोंमोन आरो गावदां मोजां आगै खबरा हाय आब' हेलौ हाय आब'मोन हेलौ मा खबर आब' गुड इभिनिं हेलौ आब'मोन गुड इभिनिं हेलौ मा खबर खबर दिनैसो आब'मोन आगै भिलेज बय हेलौ रश्मि ब्रह्म हाय आगै रेनुका बसुमतारी हेलौ आगै गसाइगाव आब'मोन गुड इभिनिं ओंखाम सुजुताय जाबाय नामा आब'मोन ओहो आगै दाबो सङाखैनो मा खालामदों आब' सना ओरैनो दंथ'यो आगै आब'मोन मा खबरमोन जानांगौ खोमा मिउथि बसुमतारी मोजां आगै हाय आंनि कबिथा आरो आब' हेलौ आगै मा ओंख्रि जाखो सनाफोर आयौ दा सङाखैनो जोङो ओरैनो नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै जों दिनै लाइभ फैबाय बेसेबांबा गोबावनि उनाव आब'मोनहा मा गामिनि आब' जोङो क'क्राझारनि जोंनि सिगांनि Q&A भिडिअ'आवहाय मोनसे होनाय दं बेयाव नायबा मिथिगोन आरो दालाय आब' गावदां न'आवनो दंथ'यो दा हेलौ हाय आब'मोन हेलौ नोंसोर लागोआव सोर पास जाखो आब'मोन मिथियानो जों मिथियानो आं खबर लायाखै गामिनिखौहाय सोर टाउनावथ' ओरै जोंनि माने टाउननि गामियाव रावबो होनाय गैया बयबो एस पास जाजोबनाय गोजा दाबो जायाखैनो आगै सङाखैनो बोरो बिदांस्रिया मा होनदों आब' आंनि कमेन्ट खालामनायखौ दाबो रिप्लाय हरा मेसेज आव हरनायखौ आयै आगै मा हरामोन आं मिथिला माने माने नुस्लाबनो माबायाखै नुस्लाबाखै जाखांबाय नामा आब'मोन सानैनि गेजेराव सासे दे आंनो लाइभआव आब' you two are looking very cute I love you thank you so much Padma Bati Narzari आब' माला हाबा जागोननो oh my god मिथिया हाबा जानो गोसो गैया सानैबो जा किउटखा थेंक इउ आगै सिरि दावथेबा खथेबसो होनबाय मोथेबसोमोन खथेब नङा ओंखाम जागोरनो र' दसे थाथ'लायबाव थागोन दे जों एसे गोबावानो दासो स्टार्ट जादों हाय आब'मोन मारै दं सनाफोर थिगैनो थिग-थाक जारुमोनहा बेसेबां थाखो फरायो आङो थाखो दे जोंखौ नायनानै बेसेबां थाखोआव फरायो बायदि बेसेबां फरायो बायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय गेस आरोना दे बुरिरि नुबाय खानाय खानानै बुरिरि नुदों नामा मा ओंख्रि जाखो दे खोन्थादो नोंस्रा ओंखाम माबा जादोंबा नै दासो फैबाय नटिफिकेसना लाइभ मोनखांनानैसो लाइभ फैबाय थायाना बर्थमान ओंखायनो बर्थमान माने एबार जों खननै
खननै दिनैजोंसो खननै औ दिनैजोंसो खननै दा नोंसिनि गामिफोरावहाय बेसेबां पास जाखो खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय जेन'बा न'नि मानसिफोर सोरबाफोर रिजाल्टफ्रा एसे गाज्रि जाबाय बायदोंबा एसे मटिभेट खालामदो जेबो नङा जेबो नङा नेक्स्ट टाइम जोंहा नेक्स्ट जाबाय नामा जायाखैलै मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो जाखोबा संखो दाथ' बांसिनानो गामियाव थानायफोराथ' जाखांना उन्दुलायबावबायसो खोमा खयथा जाखो 7:30 8 जानोसै संखांबाय जानो हागौ जागासिनो दं ओंखायनो जागासिनो जा दासो सामब्राम लायखांना फैदों आंबो हाथारालै बिदि जिरायनो आंबा मेजरानो दं साना नोंखौ नेनानै चलो बात करो हमसे नोंसोर माबा मोनसे कुइसन सोंनोबा सोंहरबानो जाबाय आगैमोन आरो जों थाबैनो आरो मोनसे Q&A लाबोगोन आरो ना गोबाव जाथारबाय Q&A लाबोयाना जोङो फस हगारगोन ओमफ्राय बेनि उनावहाय कुइसन सोंहरबानो जाबाय जोङो नोंथांमोननो सोरनो रिभेन्स प्रेंक भिडिअ नांगौ खोन्थाहर दे रिभेन्स प्रेंक भिडिअ नामा मेला डिमान्ड जोंहा खालामदों मोनसे मा होनोमोनलाय प्रेंक भिडिअ लाबोनो दंबावो आरो नोंथांमोना जुदि नांगौबा जों लाबोगोन आरो बे भिडिअखौ नेटा स्ल' जादों नामा नेटा स्ल' जादोंनो नङाबा माथो फैयाखैनो नै आयो नोंसोर सानैखौ भिडिअ हरनायखौ भिडिअ हरनायखौ आगैजों नायनायानो जायाखै माने दामाने बिराद मा होनोमोनलाय बिजिथ'मोन जोङो बेखायनो भिडिअखौनो एक सेकेन्ड नङा बबेयाव हरदों आगै इन्स्टा ना माबे इन्स्टायाव ना मायाव हरा खोन्था हाय आब'मोन बड' सिस्टार हरनि ओंखामा मा मैगंजों संगोन मिन्थिथ'आ दावदै एवलाबायनानै जानो हागौ दा आब' खब'था मारै दंनो खब'थानो मोजां Hello sister, I'm from Tripura. Hello Mr. Mask Vlog. Hello Abo Santana Brahmo. Hello Agay. नोंसोर Sanaper Mako. Mane असाइसा बोरो सिस्टारनो गैया गामियावसो जें लागोना साब्रै होदोंमोन सानैल' पास जादों आब' जेबो नङा बुजायना हो नेक्स्ट टाइम मोजाङै होनो थिनबानो जाबाय जेबो नङा दानो उन्दुआलै रानिमोन आंना एगजाम दंलै आब'मोन दसे फरायनोसां दे फराय अल द बेस्ट हेलो मोजाङै सिस्टार फराय आइ एम फ्रम त्रिपुरा हाय गुड इभिनिं बिब'खौ गिदिरखौ समायना नुस्रालायबायलां मा थेंक ओंख्रि इउ ओंख्रिया दानो संथ'वाखै जों रिप्लाय हरिखे बार हरदों मैथा नासो सिस्टार आदसा बा गोथावथारलै आं जानो बाद हराव मैथा जानो नाङा होननाय खोनादों आं गेस जायोनो नंगौ जोंहा आरो बांसिनसो जायो क्या हे सोरबा आंनो मिस कल हरदोंमोन सोर माने आं मिथिखाबाय जायासै आंना जा मिथिखानानै माथो हरनांगौ दे गोदाव सोरावनो आंहासो नै माबाया थांबाय मिथियामोन जानला मोनलानो साला थाबथाबाय नै कमेन्टआ थांग'जोब्बाय आं फरायस्लाबनो हायासै दे फरायलाय हो ना मा दं जाबाय हेल' ब्रादार्स मारै दं मोजां नोंहालाय मारै दं सिस्टार हेल' आब'मोन लाभ इउ आब' लाभ इउ टु आगै आब' क'क्राझारा मा गामिनि क'क्राझार खोदोमतला गोलैयो आरो खोदोमतलानि इउ इगनर माइ कमेन्टस आइ एम स' सेड दानि कल फैनानै फैदोंमोन ना पता नहीं हम लोग इग्नोर नहीं किया कॉल आया था मेरी मोबाइल से गावस्रा आंनि कमेन्टखौ नायखायाखै राजु बसुमतारी नायदों बयनिखौबो नायदों माने दा कमेन्ट माबाया कल हरना होदोंमोन आं जे मबाइलजों लाइभ होदोंना बेजों खबर मोजां ममिता जोंना ओंख्रिया थास' बिबार आरो अमा बेदर आयौ बिराद थास' गोथाव जायो जायो गोबाव जाथारलै मैथाजों थास' बिबारजों सेकेन्ड डिभिजनावसो फार्स्ट बुर माथो नायाबो मोजाङै जाबायलै आब' इट्स अके आंबा फार्स्ट सेकेन्ड डिभिजनावसो पास जादों
जेबो नङा बेफोरो मा होनोमोनलाय मेट्रिकनि मा होनो मार्कशीट एन्ड बिनि एडमिटआहा मायाव इउस जायो मिथिबायना देनांहाय र' सिरि थाथ'ब्रा रिप्लाय होग्रोनो आं होनदों जे माने मेट्रिकनि मा होनोमोनलाय मार्कशीट आरो एडमिटआ उनाव मायाव माबायो होनोबा डेट अफ बार्थ कनफार्मेशननि थाखायसो इउस जायो इट्स अके उननिखौ मोजां फरायलां जेबो नङा बिब'आ क्राश आंनि माय फेभरेट नों डियर आयौ नंगौ थेंक इउ हाय सिस्टार्स लुक्स बिउटिफुल बोथ अफ इउ थेंक इउ जानला मा होनो जाला नेथानोब्रा दानो औ सिस्टार माने आंना माबा फैना होदोंमोन कल फैना होदोंमोन नोंसोर सानैनि गेजेराव सोर सासेया देरसिनलै नैबे आं देरसिन बेबो 5 years देरसिन आं ओरैनो 2-3 बोसोर देरसिन नङा आब' नोंसिनि महरा मासा मोजां आय' थेंक इउ नंगौ आरो दानसोरां बसुमतारी थेंक इउ मेसेजखौ डिलिट खालामबाय सोरबा इट्स अके दे हरफिनबानो जाबाय आब' सना मा ओंख्रि जाखो अजय नार्जारि जाथ'वाखै हाय डिएननि बाजैनो सोरबा किउइ राइडार्स मा ओंख्रि जाखो आब' नानिमोन गोरबोसो सरि गोरबो खुंगुर माबा जाथ'वाखै आगै हाय आब' माथो मा होनामोन मिथिला मोजासै जोंना ओंख्रिया सयाबिन जहलसो नानि आयौ सयाबिन जहल इट्स मी मारै सयाबिन जहल खालामो दे खोन्थाहरबानो जाबाय मा खबर मोजांथ' मारै दं नानिमोन मोजां दंथ'यो आदा जायो ना मा जायो जायखिया आदा सानस्लिक मारै दं मेदाममोन मोजां डिएन मेरा भाई हाँ तुम मुझे क्यों बोल रहा है आब' पास जानायनि अमा बेदर जाहोदो आब' सनानो अ माय गड आं पास जानाय टाइमावहाय माबायाखै मोनजायाखै सिस्टार इज बेक लाइभआव येस ब्रादार आयु हेल' सिस्टार्स हेल' मा खबर आब' सना मोजां आं नामखौ फरायलांबावो दे सोर हरदों जायखिया डाइरेक्ट कबिता नाब्ले आयु आंखौ नाब्ले होनबाय आब'ना सेस आंखौसो कबिता साननानै आंखौसो नाब्ले होनहरखो ना माखो आब' टुइन्स नामाले नोंसोर आंखौ नाब्ले नंगौना नङा नायदो जोंखौ टुइन्स सानबावबाय नै आंखौ एफा उन्दै नुयो आंखौ टुइन्स साननायखौ नङा दे जेन'बा उन्दैखौ होनासै आङो ओमफ्राय महरा जोंना एखे नंखाथारा माबोरै दं खबर आब' सना मोजां जोङो अनजालु आगै सानिया जा किउटखा थेंक इउ आगै अनजिमा थेंक इउ अनजिमा हाय आब' हेलौ दासो जादों दहाय बिदिखौनो फैयाखैमोन कमेन्टआ आब'आ माला हाबा जाखो आं हाबा जायाखै फुनाय बायदि नुखो ना माखो दे फुनाखैलै जायाखै आङो दानो हाबा जानाय पार्टि जाहैसै आंहा पास जाग्राफोरनि लाइभआव माबा होनोमोनलाय दहाय कल फैनानै आगै एकदमबारे नेटानो थाबथाजोबदोंमोन बेखायनो नुवाखै जोङो कमेन्टफोरा एकदम दावखोलांदों माने लडिं जाबाय थादोंमोन आरो माखासे कमेन्ट हरनायफोरा थांग'जोबदों आरो ना बेखायनो नुवाखै साल आलफ्रेडआबो लाइभ दं दायो अ आच्छा बेना हाबा होग्रा पन्डितआनो थैबाय लोगोफोरना आयौ सिस्टार आंखौ जा गाज्रि ओंखायनो हाबा जानो हाथ'वाना दानो पन्डित नागिरदों सोर सासे अननानै खोन्था आयौ जों भिडिअ नायाखै खोमा ओंखायनो मिथिया अभार किउट नुखायो सानैखौबो थेंक इउ कबि लाभ इउनो मालाय कबिता लाभ इउनो दुखु मोनो आब' कमेन्ट्सखौ रिप्लाइ मोनाबा सुजुथाय बसुमतारी आइ आगै दहायनो नोंनि नामखौ मख'खांबायमोनथ' रिप्लाइ होनाया कमेन्टआनो दावखोजोबदों आगै बेखायनो माने कमेन्टआ दावखोआखैसो थाबथानानैसो थादों गाहायाव मा दावखोदों ओमफ्राय थांग'वाखै दालाय माखासे थांग'वासै थाबथानासो थादों आंनि क्रासनो आयौ सोर सासेया सुजुथाय आगै गाज्रि दामोन दे जों नुवाखैसो गुड इभिनिं आगै आब' नाम मख'आ नैबे सासेया फरायनानै कमेन्टखौ ओंखायनो मिथिया सोर सासे होनदों कमेन्ट नाम मख'नांगौब्रा बावफ्लाङो आङो मिथिबाय नों फरायनानैल' जायाना मिक्स भाइ आब' आंनि चेनेलखौबो नायदो अके नायगोन दे आगै जहार ब्रह्म दासान्दि खबर लानो हायाखै ब्रादार्स आं एसे बेस्थ' जादों अ इट्स अके जेबो नङा दे सिस्टार माने जोंबो एसे बेस्थ'खामोन एक्सुवेलि आं लोमजादोंमोन दैमुस्रि बसुमतारी आंनिखौ नायानो आब'मोना आं नाम फरायनो बावोलै आगै नायो आगै नायो बयनिखौबो नायलांजोबदों फारि फारि दैमुस्रि
दैमालु ब्रह्म हाय आब'खि मारै दं थिगैनो अलंबार आब' एबार नामखौ दाबो फरायथारगोन आङो ओइस आव बेसेबां डिभिजनाव पास जायामोन आं मेट्रिक एन्ड ओइस एस मोननैबो सेकेन्ड डिभिजन थांदों स' इट्स अके जेबो नङा उनाव मोजां फरायलाङो आं उनाव खिन्थु मोजां खालामजोबदों बसुमतारी जाखांबाय नामा हो आब' सना आदसा मोनसे बुस्थु आङो शेयार खालामनो नागिरदों कमेन्टखौ उनाव लासैनो फरायलांगोन नोंसोरो आरो ना दा बेसेबां फरायदों नोंसोरखौथ' मोजाङै मिथिला बाट जिबनाव मालाबाबो गावनि पेपारखौ दा देखाय बिराद गिदिर मिस्टेक आङो ओइस एस आव आंनि पेपारखौ देखायदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय आंनि जायनाखि लोगो नायनानै लिरदों बे फुरा फार्स्ट डिभिजन थांदों ओमफ्राय बिराद दुखु मोनदों आरोना आङो बेखौहाय बिदि दा देखाय मालाबाबो आंखौ रायखादोंमोन आरो बिदि देखायनो नाङा होननानै जिबनाव दा देखाय आरो ओमफ्राय आंनि सासे बिनानाव सेम जादों बेनाथ' डिग्रि टाइमाव लायबावमोन आं खोन्थाखाबाय बेखौ जिबनाव जेनेबा बिदि दाजा आं बायदि होननानै बाट खिन्थु बे देखायफ्लांबाय दा बेनाबो रिजाल्टआ बिदिनो जाबायदि एक्सपेक्ट खालामदोंमोन बिदि जायासै आरोना गावनि जायनाखि नायनानै लिरग्रा बेनासो मोजांसिन जाना होदों बिनि थाखायनो जिबनाव मालाबाबो गावनि पेपारखौ दा देखाय एग्जामाव बे आंनि मोनसे एक्सपिरियेन्स आरोना दा आंनि हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआ खम फैनाया बेनो आरो रिजोना आङो पेपार देखायदोंमोन नेम दा बुंलै ब्रादार आंनिखौ मा बुङा बेलाय सिस्टार जाहार सिस्टार सुलिखा आब' कबिता गालिया औ बावसुलि बिदांस्रि बिराद बावसुलि बियो आं आंनि जिनिसफोरखौनो दोननानै बहाय दोननानै बावलाङो आङो दैमुस्रि बसुमतारी मा खबर आब' सना मोजां आगै दैमुस्रि एबि ब्लगार आब' कबिताया उन्दुनो ओंखारबाय नों उन्दुनो ओंखारबाय आं कमेन्ट लायनां लाइभ होबाथाय आं सिजायबाय थायो माबाया इन्स्टाया आगै आंखौ बावबाय नामानो गोरिब कुसांग्रा आं मिथिला आगै बावबायलै आगै दा गाज्रि दा मोनसै बिराद गोबाव जाबाय जोङो माने हेल' कबिता मा खबरलै डिएन ब्र'खौ लोगो हमाखै नामा बेसारा गैया गैथ'आ एग्जाम दंबो मा ना बेना खालामदों बेखायनो आगै सना दानसोरां बसुमतारी ओरैनो दं अभार किउटलै नोंसोरनो HW ब्लग बबेया प्लिज टेल मी सान्तना हाज'वारि दे सोर सासे आगै खोन्थाबानो जाबाय जोबलु गाननाया ना पिंक गाननाया खोन्थादो नोंनो गेस खालामदो संखो आब'मोन दाबो संथ'वाखै आगै नामखौ फरायासैलाय दे बोरैबामोन GUTAL गुथाल ओहो आं बिदिसो केपिटेल लिरजोबनाय ना दानसोरां आब'मोन नोंसोरखौ मालाबा लोगो हमगोन दे दे फैबानो जाबाय आगै लोगो हम आंनि चेनेल इन्ट' खालाम रिबिका बसुमतारी आगैमोनहा सानसेआव खेबबेसे मिथिया हिसाब लाबाय थानो हाया बेथ' नेचारेलसो माने लाइक ओरै होनोना राजा लामाखौ हमथानो हाया होनलायना गामिनि मानसिफ्रा सुजुं बुङो आरे हमथानो हानो मिथिया गोजोन नार्जारि आब'आदादि मारै दं मस्त दे ब्रादार आं थाफाथ'नो हाथ'ला एसे मेंदों आं खेला जानो अके बाय बाय सिस्टार आब' फेलसो इट्स अके नेक्स्ट टाइम मोजाङै हो रेशमि ब्रह्म मा खबर आब' सना मोजाङानो एमएन ब्लग बर' सिस्टार थेंक इउ स' माच आब' बाक्सायाव माब्ला बेरायनो फैगोन डिएन मेरा भाई अच्छा कभी जाएंगे पता नहीं कब हम लोग तो फैमिली के साथ घूमने जाते हैं अरे आगै आंखौ सिनायलाम आरो मोनथिला गोरिब कुसांग्राखौहाय माने नामखौ खोन्थाहरबानो जाबाय बिदि नामजों मोनथिला ना मा जाखो दारिगोनखौ साबसिन मोनो ना दारि गैयै बयसफोरखौ साबसिन मोनो आब' नोंसिनि चइसखौ मिन्थिनो लुगैथारदों फ्रम रेक्सटार दारि थाबाबो थानाङाब्रा एसे दारि थाबाबो सुमु थानायखौ मोजां मोनो बाट खिन्थु बे सोरबा नाम होनला आरोना हारिनि नाम होबा एसे गाज्रि खोनायो सब एकदम ओरै गोलाव थालाबायोना जाम्फा बिदिखौ जुथारा मारैबा मोनलाजोबो ओंखाम जानायावथ' मारै जायो नैजि गोलाव बाट एसे सुमु थानायखौ मोजां मोनो आरो थाद्रायैयाबो इट्स अके जेबो नङा माने गावबागावनि सायावसोना बेफोरबो हेल' आब' फ्रम कार्बि आंलं आब' नै डिके बर' अफिसियेल हेल' आगै नोंसोरनि हबिसा मा आब'मोन हबिसा उन्दुनाय आं उन्दुनो मोजां मोनो कमेन्टसफोरखौ रिप्लाइ होआ आब'मोन आरो रोदोम नार्जारि आं दानि होदों नाम मख' होगासिनो हाय आब' बियो जानो लोगोनि भुपेन बर' गालिया मोतेब जोबोर
मिनिसुलिलै दालि आरो मोथेब जोबोद मिनिसुलिलै आच्छा बिग्राय बसुमतारी आब'मोना अभार किउट आरो सिम्पोल नुयो नोंगौ थेंक इउ आगै बिग्राय जों बारा देलायखाया एक्चुअलि जोंखौ मोगथाङाव जाय नुयो बिसोर सानखागोन आरोना जेबो देलाया आं मास्कारा आरो फुनदोंमोन एसे सुबह सुबह जब हम लोग बाजार जाते हैं या फिर दुकान पे जाते हैं बेयाव तो देखने के लायक था हम आं ब्रास खालामालासिनो थांबावोसो मुझे भी अपना लाइफ में जोड़ो ओ ये तो हम अभी नहीं कर सकते मा ओंख्रि संगोन आब' गोजोनस्रि मोसाहारि आगै दा मिन्थिथ'वा जोङो दा संबा जानला मोनला बाथोन बुथोनजों जालाबायोलै जोङो जेबो खाजा गैया प्रफुल्ल केयार video about the sister I love Sunny थेंक इउ प्रफुल्ल आब'आ माला हाबा जागोन आब' फैदानो जाया ब्लग जाया दानो आं आथिं साजोब्बाय आं बिदि हेग्लारि बसुमतारी मोनबा लागौमोनलै आं सानैखौबो अ माय गड जों बिदि सासे मानसिनाव थांनो हायाना जों सासे मानसिनाव थांनांगौबानो सतपनास जोंखौ सेहेन खालामनो हानाय नङा नोंसोरो सहायनो जोंनि उदालगुरियाव जोंनि उदालगुरि रौथायाव मालाबा फै दे लाइभ भिडिअ बानायथार अके जागोन दे जितु बर' सोरां बर' आब'मोनहा न'खराव साबैसे दं जोङो सिगांनि माबायाव खोन्थाखाबाय जोंनि किउएनएआव स' आं थाब थाब माबा खालामसै स्किप खालामसै जोंनि सिगांनि किउएनए भिडिअखौ थांनानै नायबानो नुजोबगोन आरो जों मा खालामगासिनो दं न'खराव साबेसे दं जों बबेनि बिदिखौ मिन्थियाबा मासे साइज आगै नोंसोर थेंक इउ जया बर' हस्टेल थाब्ला लोगो हमनांगौ नोंसोरखौ सान्थना हाज'वारि अके दे जागोन दे आगै आब'ना मा गामिया सान्थना मानो बिदि जावैनाय खारेन्ट थांना होबाय आंना वाइफाइआनो गैला ओमफ्राय हटस्पट लादों सालायो र' आं गालि आया र'ले र' खोमसि खोमला जाजोब एफा अयनाय जानानै होबाय जोंना कारेन्ट थांदों दे थांग'जोब्बाय कमेन्टआ एकदमबारे आंना वाइफाइ जोबनानै होबाय सेस गोरिब सेंग्रा सिनायाखै दे आदा आब'मोनहा इउटुबार मिटआव थाङाखै नामा ओहो जों थाङाखै आगै प्रब्लेम दंमोनलै बोरो आब'मोन पिअ'नि रिजाल्ट मोनबा लाइभ फैगोन ना फैया नोंसोर आब'मोन फैगोन जोङो फैनो हागौ संफोर जोङो एबारनिफ्राय माने एसे थाब थाबैनो लाइभ फैग्रा जासिगोन दे एबारनिफ्राय माने एसे थाब थाबैनो लाइभ फैग्रा जासिगोन दे आब' कबितानि जिउनि थांखिया मा प्लिज रिप्लाइ नो अलंबार बसुमतारी थांखियाथ' मेरला दंमोनलै आं माबा जानो गोसोमोन मा होनोमोनलाय स्केच आर्टिस्ट जानो गोसोमोन आङो SN तिप्रासा हे आई डोंट नो योर लैंग्वेज इट्स ओके अगर आप क्वेश्चन पूछना चाहते हो तो हिंदी में पूछ सकते हो या फिर इंग्लिश में पूछ सकते हो एसामिस में भी पूछ सकते हो आब'मोनहा इउटुबार मिटआव ओहो थाङाखै आब' आंनि हाबाआव मेहेन्दी लागायनो फैदो अके जुदि माबानोबा कन्टेक्ट हरबानो जाबाय सोर मेहेन्दी फुनजानो गोसो हेल' आब' सनागालिनो बिक्रम ब्रह्म हेल' आगै सुहाना मुसाहारि आब' आं वेस्ट बेंगलनिफ्राय नंगौ हेल' आगै फ्रम क'क्राझार मनिका दैमारि मा खबर आब'मोन मोजां बिदांस्रि बसुमतारी कारेन्ट थांबाय टाउनाव गामियाव दंजोबो माने दहायनिफ्रायनो दं फुंनिफ्रायनो दं कारेन्ट दासो अखाबाबो जोंखौ मेगन सादों कारेन्टआ नङाबा मैया थांफेराखैना दहायबो कारेन्ट माबा अखा हाबाबो कारेन्ट थाङाखै दासो मानो थांलाबायखो जि गाज्रि आं सासेखौ बिराद मोजां मोनबाय माय गड सोर सासेखौ हाय आगै मा खबर इसोर गयारि मोजां इउटुब मिटआव थाङैया मोजाङानो जादों लिन्टन बसुमतारी आं मोजां गाज्रिखौ मिन्थिला बाट जों थाङाखै आरो मानो होनबा जोंहा नै बिनिफ्राय इम्परटेन्टसिन मोनसे प्रग्राम दंमोन इनभाइरनमेन्ट डे मोन ना ओइदिनखालि स' इनभाइरनमेन्ट डेया सबसे इम्परटेन्टसिन एन्ड जों मारै थांनो बेखौ गारनानै आब' सना ओंखाम जाबाय नामा मिलियन बिमल मेगना जालादां बेना बिमल काक्लारि सानैबो जा समायना आई लाभ यू मालायबा आयो सानगो थेंक यू सो माच बिश्वजित बसुमतारी मैं आपका लाइव न्यू दिल्ली से देख रहा हूँ मुझे भी अब अपना लाइव में
जुड़ सकते हैं क्या? नहीं, अभी अभी नहीं, अभी हम लोग बातें करेंगे हमारी जो सब्सक्राइबर है उन लोगों से, हमारी जो बहनें हैं भाई है उन लोगों से, तो अभी नहीं। रिप्लाइ हरला नामा आब' मनदीप दैमारि? हरगोन आगै, कुइसन नुबानो हरगोन जोङो। सनालि एन कृति बिटिवाया माबा हरदों र'। आप लोग का वीडियो बहुत ऑसम है दीदी। थैंक यू सो मच। लव यू फ्रॉम नागालैंड। मिथिंगा दैलां। थैंक यू। गेमार ब्लॉग। नजर कौन है? HB ब्लग। आब' जोंनि बरमा बाक्सायाव बेरायनो फैयो नामा? थांगोन, अबभियासलि थांगोन। मा बेरायथावथाव जायगा दं खोन्थाहरबानो जाबाय। जोंथ' फेमिलिजों बेरायहैबाय थायोना, फेमिलिजोंसो बेरायो जोङो सब। खोन्थाहरबानो जाबाय, जाहाथे जोङो जोंनि आइमोननो खोन्थानानै आइया लानानै थाङो आरो जोंखौ। माने जोंनाबो बिमाया बिराद बेरायनो मोजां मोनो, स' नेचारेल बिउटि दंबानो खोन्थाहर, आं खोन्थागोन, आइनो रेकमेन्ड खालामगोन, अब्ला आइया चुज खालामनानै थांगोन आरो। कबिता खैनाफोर लिंनोसै दे, गाज्रि दामोन। बुजियासै आङो बोरसोन। थेंक इउ आब' रिप्लाइ होनायनि थाखाय। सुरेश बसुमतारी अलवेज वेलकाम। जों जेसे हागौ एसे फरायलांगासिनो दं, माने बिराद नोंसिनि लाइफआ माने कमेन्टआहाय थाबथानानै थाजोब्बाय आरो ना, माबाजोबनानै। ओइ नोङो माबा मोनसे बुस्थु नैबाहाय अबावबा दोनदो, नों आखाइया रुमायगोनथ' नङाबा। बेगखौलायलाय आंनिखौहाय। फै आं थांला, आं बाबाय, आं खस्थ' मस्थ' जिरायफैथारो। मा बुस्थु दोनथावथाव? नैबे बेगखौ? दोनदो दे। नङाबा ओरै दोनजागोनदां। जाबायना? आयु हाला। दिनै बाजैया सोर सासेया जानो सिनायदो? आब' सना इन्द्रजित बर'। हाबाब बिफायानो बिदि सोंहरबाय। बिफानि नामनि गैला। आब' आंनो SMS खौहाय रिप्लाइ हरा बिक्रम। आगै नुबानो रिप्लाइ हरो। ओइ आब' गाबखाय कारेन्ट थांनायनि। हाला गरम जाजोब्बाय। मा ओंख्रि जाखो आब'? जाथ'वाखै आगै। मा जाखो? आल्ट्रा मा होननानै फरायनांगौ जाखो? स्पेलिंआ आल्ट्रा होननोबो इउसोना आल्ट्राया। मिथिला। हेल' आब'मोन, दासो फैबाय आं नोंनि लाइफआव। लाभ फ्रम आन्ध्र प्रदेश भिलेज बिश्वकदेरु। हेल' फ्रम आसाम। हाय आब'। हेल' रकि हागबर'। आब' आंना ब्रेकआप जाबायलै, मा खालामनांगौ? इट्स अके। जाना हेथ' आरे थांग्रा मानसिखौ रावबो हमथानो हाया, स' इट्स अके। जाय बिनिफ्राय साबसिन मोनसे खोथा होनाय दंना, बान्दरमाया थांगोन सुन्दरमाया फैगोन। इट्स अके रे भार्मेजा। फरायनायाव गोसो होगोर, गावबागाव थांखियाव गोसो हो, फराय। आरो जोङो लाभ गोरो नङाब्रा बेखौ। नङा, बाट एसेसोखौ जोङो मेचुर जानानै होननो हायो ना। इट्स अके, जेबो नङा। थांग्रा मानसिखौ रावबो हमथानो हाया। गावबागाव फरायनायाव गोसो हो, फैसा खामाय, आरामसे। जाय नोंखौ डिजार्भ खालामो बे मानसिया फैखागोन सानसे सम। बेफोरखौलाय मा सिन्था खालामदों? गाबनानै लाब गैया मालाय थांग्रा मानसिनि थाखाय। बे नोंखौ डिजार्भ खालामायामोन होननानै साननानै ला। बिक्रम ब्रह्म रिप्लाइ हरनायनि थाखाय थेंक इउ। अलवेज वेलकाम। PND रेनेद' लापटाप। रेनेद' DNखौ माबा हाबा जागोन बाजै? आंनो जायाखै, गथ' गथायफोरखौ हाबानि दासों बेहाय। जानोबो 5 इयार्सनि गेप दङ। आयु। Okay, bye, Didi. Good night, sweet dreams. I have to write some notes. Okay, Sonali and Kriti Basumatari. Bye bye. आंनाव बे कुइसनखौ दा सों, जाय लांग्रा बेनाव सों। बे लांबा नों दानो थांगोन आरो जेन'बा। नङाब्रा, दा थाङा। फिर बि आंथ' होननो हायाना। नोंगौ ब्र', गालि हाया आरो बुजियासै बिक्रम। लेजेन्डारि बय सासे आंनि नोंसो। आयु। बर' सिस्टार जोंनि उदालगुरि रौतायाव बोरैनो फैया मानो, बेरायनो फैया मानो? फैया नामा? थांगोन र', थांगोन। जोंनि बिमाया लाना थांबानो थांगोन। दे खनसे मोसाना देखाय सिस्टार। माइ गड, बिदि गरमाव ना। आब' आंनिखौबा रिप्लाइ हरानो देरहासार बसुमतारी। हरो आगै, नुबानो हरो। निजोरा ब्रह्म। हाय आब', मा ओंख्रि जाखो? दाबो सङाखैनो आगै। बाथोन।
बानलाबायना जागोन जोंना बाथोन बुथोनजोंनो जालाबायलै आइ हाला आङो बै खुसि दंमोन ना मिथिला आं सिखारला थांबाबाय आं हाला मामोन आं नोंनि डकुमेन्टसफोर दंलाबायो नामा बेहाय आं सिबलाबायो आरे आं थख्लिख्लि जाजोब्बाय आंनि मुलिजोंसो सिबबावबाय ए भगबान मुलिले नोंखौ सोरथो मुलि पेकेटजों सिबनो थिनदों आरे मेगना बोरैबा मोनबाय हाय आरु दा AS14 राइडार हेल' बिक्रम ब्रह्म मा ओंख्रि जागोन बाथोन बुथोन भाजा जालाबायगोन दा मा खबर आब' सनाफोर मेगनानो मोदानजोब्बाय बर्थमान बिराद गरम जानानै दं ये वाला स्टिकार ओ हा सुपार चार्ट हरजाया माथो आब' मोनथिया आगै सुरेश जोङो दासो माबागासिनो दं खालामनो रोङाखै जोङो मा ओंख्रि संगोन बाथोन संलाबायगोन आगै अलंबार आरु ओंखाम संबायना संथ'वाखै राइडार हे आब' सनालि रागा बसुमतारी नखराव साबेसे लोमजारोमोन जोंना गासै 7 ओमफ्राय बिजनेसना साबेसे साब्रै ना बर्नाली बारक आब' किउटिस थेंक इउ आगै बर्नाली आब' गोदोरना हाबाया माला आब' नेक्स्ट इयार गिलुबालु दा होनलाबाय आं हाबा जानो गोसो गैया दानो नेक्स्ट इयार जाफै आब' रु आरो कबिता नोंसोर सानैया मा ओंख्रिखौ थावसिन मोनो टमेट' दावदै बेनाथ' अलवेज टमेट' बाट आंना सोलिजोबो आंना बिदि फेभरेट गैया I love टमेट' दावदै जे ओंख्रिया टमेट' थायो गासिबो मोजां मोनजोबो आङो टमेट' अमा बेदर टमेट' दाउ टमेट' दावदै टमेट' ना हाबाब अलवेज वेलकाम आब' टमेट' बाथोन टमेट' सावनाय बाथोन टमेट' चटनि ओंखाम जाखांबाय सङाखैनोलै आगै सनालि दा कारेन्ट फैबा संनोसै डाइरेक्टनो दामानि जागोन गासिबो जाजोबगोन सिस्टारनो बिखि दैमारि अके आरुखौ लांसिगोन नामा राजा हाँ राजा लेके जाएगा घोड़ी पे बैठ के टबरक राजा फैगोन राजाखौ रानि आब' खनसे मिनिलाय सानैबो सोर बियो सोर आं फरायखौनो नायासै आङो बादसेबा बसुमतारी आब' कबिता आंनि फेभरेटनो थेंक इउ नंगौ नामा मानि थाखाय ओमफ्राय आया मानि थाखायखौबो नांगौ खोन्थाद' सुस्मिता नार्जारि आगै मानि थाखाय फेभरेटनो मा खबर आब' सनाफोर नामा मोजां आगै मा ओंख्रि आब' सना मोनथिथ'वा आगै सङाखैनो दाबो आब' अरुणा लोमजागाबाय नामा लोमजानाया अपारेसन खालामनांगौनोलै आगै माथो खालामनो एपेन्डिक्स मोनदों बेरा गैया थुफ्लंनांसिगोन आपकामिं उदै गिजि जानला मोनला दाहोन आंना माने फाइनाल एग्जामाबो जाहां ना स' नेगासिनो बे फाइनाल एग्जाम जानायखौ आब' पास जानायनि पार्टि होला नामा आब' जोंथ' होआखैना एग्जाम नोंसोरसो होनांगौ नोंसोर जुदि एग्जामाव पास जादोंबा खुसियाव आं पार्टि जानो गोसो गैयालै रावनिबो जि साफा नुखा गोरलै कबिताखौ धनिराम बसुमतारी नंगौ आयौ किउट गोजा आब' मोनहा सानैबो आंनि फेभरेटखा सानैबो सनालि ब्रह्म थेंक इउ स माच आगै सान्तना ब्रह्म लाभ इउ आब' लाभ इउ मानोना नोंनि मिनिनायखौ जा मोजां मोनो आं आब'नो बा थेंक इउ आब' कबिताया मासे मोजां मिनियो बेसारा सुपारनो पिएनडि मुसारिनो आयु गुड इभिनिं आब' दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ लोगोदों आब' जोङो सेकेन्ड टाइम लाइभ होदों आरोना बाट खिन्थु बिराद गोबाव जाबायमोन आब' कबिता दंलाबायो आब' कबिताखौ टमेट' नेम दोनबाय आं बयबो आब' कबिताखौ टमेट' अके थेंक इउ गोजोननाय थाबाय आहा जादो नों आब' गोदैनो आब' गोदै जादों ना फाननाय जाखो जानो मिथिया बे बिनानावानो जोगो दंलै बिनानाव असेयानो आयौ नङाबा जि बुरजा दङ आंहा फेल जाबाबो खुसिलै आब'नो इट्स अके नेक्स्ट टाइम मोजाङै हो जेबो नङा जानला मोनला
लाइक फरायनाय टाइमावल' माबा दा खालाम आरो ना गावखौनो फरायनाया मेन आरो मानि थाखाय होनोबा नोङो जेनेबा एसेबाबो इडुकेसनखौ इम्परटेन्स होनांगौ जाहाथे एक्सट्रा माने बुकिस नलेजआ आलदा ओमफ्राय नोंनि आउट नलेजआ आलदा आरो ना नायलालांनो लुना आयै आगै नुवाखै माने दहाय थाबथादोंना थांगलाजोबदों दा जाय जायखौ नुदों बेनिखौल' हरगासिनो आगै बेबो नाम मख'खादों आब' आयंमोनालाय बिसोर गामियावसो आगै नों नाम मख'आसैलाय हेरेस सोरगियारि दा रिप्लाय हराखै होनना होनजालायगोन नोङो एसे बेल' हरदोंमोन ना ओंखायनोथ' आब' मा खालामदों ओरैनो दं नै बर्थमान कारेन्ट गैया दाना नों मानो ओंखाराखै खिथालाय जु होनदों आङो लाखै नोङो माबा SMFF गेमिं आंहा फेलसोलै आब' नेक्स्ट टाइम मोजाङै हो बाट फरायालासिनो दाहो फरायनानै हो गोसो होनानै माने टाइमखौ बरबाद खालामनो नाङा आरोना आंनि बे मोनसे साजेस्ट तुम दोनों मेरे भाई के पत्नी हो जाओ सुजुता नार्जारी ओह माय गॉड मेरी बहना क्या बोल दिया तुम्हारा भाई हमको सहन कर नहीं पाएंगे आब' कबिताया जा साइसलैनो देरहासार बिटिवाइ लांदों बिब' लांदों आं डिस्टार्ब मोनथारबाय बेखौ आयै बरिया आंनि आखायाबो आयौ आंखौ डिस्टार्ब मोनबाय आरो नोङो एसे बोलने जाय बेखौ बिब' फसायदों लाना थांजोबदों आं जि बाबाय साला गामियाव थांबा सोर फन हरनानै नों माला फैगोन गारि होननानै सोंहरग्राया सोरलाय माला फैगोन आइदै इउटुबार र' माबा कमेन्टआसो थांग'जोबलायबाय इउटुबार मिटिंआव थाङासै नामा नोंसोर इउटुबार नङालै होमबानो अ माय गड अरजाया इट्स अके जों बेलाय ओरैनो इन्ट्रेस्टनि थाखायल' लाइभ आगारदों नङा जेन'बा जोंनो इउटुबनि जायनाखि क्रिएटर बे मानसियाहाय जोंनि चेनेलखौ ब्लक खालामबासो इउटुबार जानाय नङा खोमा जोङो बाट भार मेजा सोर मा होनो बेलेग जेन'बा गाव गावनि गोसोसो हे किउटिस मानो मेघालया मा जाखो फैफेराखै नामा थांबाय मेघालयायाव बाट लाइभ माबा ब्लगसो हगारनाय जायाखै मालाबा थांबा माबागोन आहा गैला नामा कारेन्टनो गैला नोंसिनि जेनेरेटर बायना आयै अनलै जेनेरेटर कारेन्ट थांबानो धुब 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 होनायलायनाय आं गोसोखांनानै मिनिनो ओंखारबाय आङो जेनेरेटर नायजाला थख्लिनो आयौ गरम जाजोब्बाय रिप्लाई भी नहीं देता हमारा रिप्लाई शायद र' ले जा रहा है थांग'जोब्बाय इसलिए नोंसोरनि मिनिनाया मासिगो दे आब'मोन अ माय गड गेरेम बसुमतारी खाथियाव खोनाबा मा जागोन नोंसोरो बागदावलायो मानसिफोरा जों फरनिखौ रिप्लाय हरला नामा मोनदिप दैमा आरे दहायनिफ्राय हरगासिनोथ' मोनदिप आं नोंनि नामखौ गोसोआव दङ दहाय कमेन्टआव रिप्लाय हरखांबाय आं नाम मख'नाय नायहां अफिसियेल मोनथाम कमेन्ट हरबाय नो रिप्लाय आया नायहां आं नुवाखैनो आगै नायहां मा जाखो बेला एभारग्रिन नेचार बड' हेल' निजोरा ब्रह्म आब' गालिया फरायनाया जोब्बायमोन नामा फरायनाया जोब्बाय मा सुजुता नार्जारी रिप्लाई भी नहीं देता ओ अरे रिप्लाई दिया था बहन शायद नेट की वजह से कभी कभी रिप्लाई देना और आप डाउन जायोब्रा फैनाया कमेन्टआ आगोल थांग्रोसै ओमफ्राय जोंनि रिप्लाय माबाया लेट जायो बिदिनो रिप्लाय होगासिनो आगै जाय जायनिखौ नुदों नाम मख' रिप्लाय होगासिनो बारो आयौ दसे थाबानो गरम मा होनो एभारग्रिन नेचारा मा हरदों बा सिस्टार्स गरमनो कारेन्ट गैया बारसा बर' अरु आब'खौ दाब्लि बिनो अनथावथाव नुखादों दानिनो जाला बे खानाय खाथरबायसो नै गरमजों आइ दाब्लि होनखाबाय ओरैबो नायनाय जाथारो ना मोखाङा दानो आइदै आब' मिनिलाय एसे खरानो आयौ आगै देरहासार मा खालामनाय जाखो बे आं मेगना मोदाननो हाला जा किउटथार आब' मोनानो थेंक इउ मोनाबिलि नार्जारी बरसन रामसियारी हाय कविता खैनाफोर मेरा नाम को जोर से बोलो ना प्लीज नो बरसन ओके बरसन आं सेकेन्ड दे आब' इट्स अके आंबा सेकेन्ड डिभिजन पास जादों जेमा खुलुमबाय खुलुमबाय ए मेरी गलती नहीं है देरहासार बिटिया आब' कविता मिनिलाय रा एसेनो नोंखौ मिन्थिनो हनै
जाखो बिगियान बसुमतारी आयौ मोदाया हनैनो आयौ सोर सासेखौ मोदाय नुखो ओइ जाराम थेंक दे दासो कारेन्ट फैदों खावब्लिब्लिन डाटाखौ अफ दा खालामथ' नोङो आंना दा माबा जागोन नङाबा टर्च बायना हरगोन आं जुगामि अके हर टर्चबो गैया जोंनि न'आव दै रिप्लाइ रिप्लाइ दिया था एभारग्रिन KS स्टेटास हाय आब' आं दासो अके वेलकाम आयो आं डाबलसो फरायबाय दे थेंक इउ आब'मोन आंनि SMS खौ रिप्लाइ होनायनि थाखाय वेलकाम आगै जों नुबा बयनिखौबो होखायो बे थांग'जोबनायनि थाखायसो लेट जायो जोंना सोर मा हरदों रिसार्च ना हरदों आंनो डियरनो आं थानो गैजाया क'क्राझारनि बबे जायगायाव थायो खोदोमथला जोब्बाय देरासा आब'खौ भिटामिननि लायनो प्लिज आदा दियान फन हरदों माहारिखि माबायावसो दासो इउटिउबावसो नोंसोरनि लाइक फैनायखौ नुसनदों लेब आब'मोन फ्रम बेंगलर थेंक इउ स' माच आगै दाब्लि बाबु जा किउट नुखायो नोंखौ आब' कबिताथ' मा जाखोलाय सुन्दरिखासो नो आयो नोंगौ थेंक इउ बारसा बर' दाब्लिमोन नै दाब्लिब्ले जाखादोंबा दाब्लिब्लेनो खथ्थ' मोरैबा जाबाय आं गरमानो थानो हाला दाब्लिब्ले नुबारदों नै आयो सयथिबो हालां आयौ माथो जाहाबलायबाय बिदि खालामबाय दाब्ले नुसिनबावो आं बिदिसो थानोसै आं हाला गाज्रि दामोन दे आं बाथारबाय आं बिदि स्टाइलाव थानो हाया मालायफोरबायदि देलायनानै खानाय हसारलायनानै आंबो हायालै हाथारा आङो आंना खानाया मा डिस्टार्ब बे खर' लोबगोदाना बिराद डिस्टार्ब मोनदों मिथिला दे थब्ले थब्ला थालाबायबाय आंखौ गाज्रि दामोनसै माबा साइड क्लिपाबो खानाया गस्ल'लांबाय आइया गैला नामा र' आब'मोना मा ओंख्रि जायो मिन्थिया जों दा बाथोन बुथोन जालाबायगोन गाना बि ब्लग आब' रिप्लाइ होनो आगै नै कारेन्टआनो थांलाय फैलाय जागासिनो दासो कारेन्ट फैदों ओंखायनो माने कमेन्टफ्रा माखासे थांग'जोबसै ना ओंखायनो आदा दियान नामा फन हरनायानो ला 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 टेसा रिसार्च सोफ्लाङाबा नुलामोन आं आब' नोंसोरखौ दिनै खाफाल मोजां आंहा रिसार्च PND थेंक इउ स' माच आगै फेसबुक प्रफाइल कौनसा नाम आपका साहिल अपना ही नाम है गोदोसो आलदा लादोंमोन आंबो गोदो फार्स्ट टाइमाव आलदा लादोंमोन ओमफ्राय बाट दा बे एखेयानो माने आलदा लानो मेघालया अबे डिस्ट्रिक्टआव फैदो किउटिस शिलं कविता आब' नादियाना मा खबरनो मोजां दासो नै आब' समायनाथारलै लाभ इउ थेंक इउ स' माच भारत बसुमतारी एमबि सोना हरलाय दिदिमोन रिसार्चआनो जोबनानै दं आंना नै कारेन्ट गैयाबानो वाइफाइ गैया आंहा देनां साख्रि मोनोबा ना जा रिसार्च बियो जायखि बिया हरजोबगोन आरो इउटुबनिफ्रायबो जों फैसा मोना भिउआनो बिराद खम आगै जोंनिखौलाय सोर नायनो ना मालाय साइज दंथारो बिसिनिखौसो नायो जोंनिखौ ओरै नायनोब्रा जानला आब' कबिताया दासान्दि मा फरायगासिनो बिश्वजित दैमारि खोनाद' डिग्रि नोंसोरलाय माब्ला हाबा जागोन दानो जाथ'वालै आब' कबिताया माला हाबा आं दाना हाबा जाथ'वा हाबानि खोथाखौ सोङैयानो जागै मानो हाबा रायलायबाय आब' सना आपका नाम बताइए जी बिजिरसा नार्जारी ब्लग्स हेल' आगै मेरा नाम गाली है नाम माथो होनबावनो आरो गेमिं विथ मुन नोंसोर स्मार्ट साइजलै आब'मोन नंगौ थेंक इउ स' माच जोंनिखौ नायानो आगै रावबो भिडिअफोरखौनो नायो आब'मोन देनो आयै दावहारु आगै थेंक इउ मा खबर आब' महरा मेटार खालामा सनिया दैमारि थेंक इउ स' माच आगै मोजां दिनै दं गाबोन गैया अरु खावब्लेनो अके हामायनो खावब्लेबावसो दहाय दाब्ले होनदों दा खावब्ले आयु नामफ्रा जि मोजां मोनबाय आङो आंहा गरमा अयथासार मोनजोब्बाय आङो
उदालगुरियाव फैफेरबायना थांबायना खनसे दाखालि दाखालि मोनसे थांनाया ब्लगबो होदोंना जोङो थांनाया रायन' इक' रिजर्टआव थांदोंमोन बे आं सासे फसायबाय गस्ला गुफुर गाननायखौ नोंगौ बिराज बसुमतारी थेंक आयु इउ नोंनि क्रास ओंखारसो गानदों आब'फोरना हेल' आब'मोन थेंक इउ लिलि बर' हेल' आगै थेंक इउ होनफ्लांबाय हे आङो हेल' होननायखौ हेल'सो होनदोंमोन आगै तुम दोनों बहुत सुंदर हो थेंक इउ एडमन सिरा डिलीट भी किया पढ़ लिया हमने आब'नि डिम्पलखौ देखायलाय आब'नो हरेश स्वर्गियारी आयु बारा नुवालै दानो बोरैबा मिनिबासो नुयो गुड इभिनिं आब' दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव लोगो मोनदों आब'मोनखौ आंना डिम्पल दं होननानै मारै मिथिगोन ना दाखालिनि जांख्रिखां मोसाहारि दिनैसो जों सेकेन्ड टाइम लाइभ होखादों आगै बिरादै माखौ बांसिन गाननाय जायो दख'ना ना लंपेन्ट जोङो अकेसन लानानै अकेसन गानो जेनेबा जे टाइमावहाय गाननांगौ बे जायगायावहाय बे बुस्थुखौ गानलाङो आरो नङाब्रा दख'ना ना लंपेन्ट होनदों नालाय स' जे जायगायावहाय जे ममेन्टआव मा बुस्थुखौ गाननांगौ बेखौ नायनानै दा समावब्रा बे लाइभ ओरै ओरै समावोना नोंनि आथिङा नांबा बेखौ गानो आरो बिउटिफुल काले नों सोर सानैबो हारमोन मामोनलाय हरमाहान स्वर्गियारी नोंगौ थेंक इउ बिखि दैमारि फ्रम टंला आंनि फेभरेट इउटिउबार आब' सरिता के नाइस जब इउ डुइं सिस थेंक इउ सरिता एन्टनि ब्रह्म नोंसोर हाग्रानि बेदर जागोन ना जाया जायो आङो आयु डाइरेक्टआ फरायजोबाखैनो कमेन्टखौ र' मै बेदर हाग्रानि अमा मोफौ नेवलाय गासिबो जाजोबो आं एन्जर सिंथाय जायो आङो एन्जर एम्बु पेन्दा गासिबो साहिल देव बर्मा गुवाहाटी नेवलाय सिंथाय में जायो कौन सा डिस्ट्रिक्ट पर आप रहता है बताइए बादामालिबो जायो आङो जों गुवाहाटियावनो थाया माने सोंहरलाबायखो बाय बाय गुड नाइट आब'मोन SMFF गेमिं बाय बाय गुड नाइट आगै ओंखाम जाबाय नामा आब'मोन सङाखैनो बिरादैमानि आदसा थिग आसे दावहारि बसुमतारी माला हाबा जायो आब'मोन नोंसोरो हो आब' अरुनासो लिरबावदों आगै दावहारु स्पेलिं जायाखै आंना बर'आ उ जाथारा असो अरुना ARU नङालै बर'निसो लिरदों आगैया दानो जाथ'आ आगै एकदम गोसो गैथारा सानैबो बिउटिफुल मिलेश्वर थेंक इउ लेला बर' सल' खन आब'मोन आंखौथ' खननो रोंखाया सेस आगै लेला मा खनजाखानो गालिजों हारमानो मा खबर नोंसोरनियालाय मोजां जा किउट आब'मोन LG थेंक इउ आं जास्ट बे फरायनो दिलिप्स ब्लग एफा जायो ओमफ्रायनो माखौ एफा जाखो जोङो मिथिया सागोन बसुमतारी गुड नाइट आब'मोन गुड नाइट आगै मिथिंगा दैमारि नोंसोरलाय माब्ला हाबा जागोन जाथ'आ DN ब्लग बिग फेन आब'मोन थेंक इउ स माच आगै DN ब्लग आंनि बिजिरसा नार्जारि ब्लग बादामि जायो बादामालि बादामालि जायो गोदो जाबाय दा मोनलानो एडमन शिरा बिग फेन ला फ्रम टुरा थेंक इउ स माच सामथाइ वाइटि गुड नाइट आब'मोन गुड नाइट बेनजित ब्रह्म मोसालाय आब' सनाफोर जों दा जिरायनासो दं मोसागाथ'आ डिएन आयौ डिएननि फेन गोजा जोबथार नामा सोर मोनथाय गुरुना होननाय जानो थिसा लाइभ नायलायदों डिएन आदायानो नायाबा भिउ बारायनांगौ शेयार खालामनानै हो होनो डिएन गथ' नङाबा मोनलांनाय नङा हाय जेकनो लुसिफर माबा कौन जेके क्या यहाँ पे देखो क्या मुझे बोला आपने बोल रहा है नोंखौ बुंदों आदा डिएनआ लाइफआव नामा हाय आब' रु एपोजिट दंखायो खोमा खिजान मिथिया आब'मोना मा साख्रि मावगोन जेखौ मोनगोन आं बेखौ मावगोन अरुणा आब' कबिता आब' थेंक इउ आगै PND आयो गालिफ्रा दिनैसो औले बर' MG साहिल देव वर्मा आप लोग अनिल बोरो सर को जानते हैं क्या कौन है हमें पता नहीं बनजीत ब्रह्म मा ओंख्रि जाखो आब'मोना जाथ'वाखै आगै
बोरमा गाब आब' बै आं रोङाहाय मा मेलेले जोब्बाय ओमफ्राय डिएन बिग फेन ब्र' नो हाबाब जोंनि कमेन्टआवहाय जोंनि जायगायाव डिएनासो जायगा लाफैबाय नामा डिएन गथ' सेयार खालामना हो आंनि क्राससो नोंसोर आरे क्रासआ सासेल' जायो सानैबो जायाना सोर सासेया मा खालामदों आब' बर्थमान जिरायना दं आयौ जा स्पिड फरायना खुगा रुमायलायबाय आङो बोरो माथो कमेन्टआव नुवानो माखौ मा लेबार आयौ मा लाबार लायबावसो नामाबो स' बिउटिफुल सानैबो किउट अमा बिराज लाबार बसुमतारी थेंक इउ आंबो फेसबुकआव टमेट' लाबारसो लानोसै ना फेसबुकआव टमेट' जागोन नामा मैं बोरो ना जाने बोरो अच्छा क्वेश्चन अरुणा पूछ सकते हो अपनी मर्जी से हम लोग रिप्लाई दे देंगे बर' ना जानि सोलायबाव अरुणाया नै अरुणा you are एम so cute बर'लाय ब thank नामा ओमफ्राय मानो बर' you रोङा जानांगौ दे खिथालाय जानो बर' जाना मानो बर' रोङा आब'मोना मा मा मुं दा नामखौनो मख'गासिनो आगैमोन जोंना कमेन्टआव ओइ टमेट' लाबार दिदिनो टेसा हेल' टेक्सासो फरायबावनोसैमोन आङो बिजिरसान नार्जारि ब्लग्स एसे डायलग होब्रा इन्ट्रेस्ट जानायनिनो मा आं डायलग होनो दे रोंलाबायालै आगै मा डायलग होनो खोन्थादो एसे रेकमेन्ड खालामदो मेथाइ खनलाय गाराङा जाथ'वालै दानो सामथाइ वाइटि मा आरा खेरा जेब्रा जानानै आदसा दङ नों जायखिजाया आङो अभारअल कुइसन सोंबाय आरोना जोंखौ माबायदि भिडिअ लाबोजानो लुगैयो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आगैमोन आदामोन आदैमोन मा होनबावदो ओंख्रि आब' सना मिन्थिया दा भाजा जालाबायगोन रु शायरि बुंलै अ माय गड आं मा शायरि बुंनो र' आं मा शायरि बुंनो आंनाव बिदि टेलेन्टआनो गैया मा होनबावनो दे खबर मोजां ना आब' नालि सनामोन आब' मोजां प्रिया मालि रायसो सिंगाम से जंगा बस चिंगम के चंगुल से बचना इम्पॉसिबल बोले तो Impossible. इम्पॉसिबल तुम्हें भारत माता की कसम कानून की कसम आयु अरे रुक जाओ नोडे आयो आइदि जा नायोमोन दे आं दाबो नायो आयु दहायसो डरेमनसो नायखांबाय आं अरे बाबा हमार 20 साल का तजुर्बा तजुर्बा है है। ऐसा कभी नहीं हुआ आं बेखौनो निगदोंमोन आङो जनि फरायनायाबो बावलायलांबायहाय आङो Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling lies, no, Papa. Open your mouth, ha ha ha. बावलांबायबा निमाहा होदो बिदिनो खालामो मोसानाय भिडिअ लाबो आब' मोसानाय जोंखौ खेबग्रायानो गैया आगै आंना माने आं मोसानो रोङा बे मोसानो रोङा आं मोसायो बाट खेबनो थाखाय मबाइला मोजां नांगौ आंनाहाय स्टेबल नङा केमेराया आदा स्टेबल दङ ओमफ्राय आंना क्वालिटि खम माने मालायफोर बायदि मबाइला दाम गोसाबो नङा आगै जोंना बिराद जारला अरुणा you are so sweet नो हारमाहान सरगियारि थेंक इउ स' माच बिराद खस्थ' बाट ट्राइ खालामगोन दे र' आं सानसे सम भिडिअ मोसानाय लाबोगोन र' एमबि गेमिं ओंखाम जानोलै आब' नायफिनगोन र' आब'मोन दा अके जागोन दे एमबि Okay. गेमिं साहिल लेफ्ट का नाम क्या है और राइट का नाम क्या है बताइए जी दा गावसिनाव बबे राइट जादों बबे लेफ्ट जादों जों मारै मिथिनांगौ दे आं लेफ्ट नों राइट पता नहीं आब'मोन जा मोजां मोनो खावावनो सगेन बसुमतारी थेंक इउ स' माच गख गघ राजानियो यार टेक्साखौ आं टेक्सा सानफ्लांगासिनो आं टेक्सासो मख'नोसै आगै टेक्सा नोंनिखौ मोसालायाबो अरुणा आं दा मारै दासो जादों दा एसे फानिनो बिजिरसा किउट गार्ल थेंक इउ एलजी गेमार आब' कबिताखौ खावसेल' नुबायनो बेनो जायगा लाजोबो अय आंनाबो नै खावसेल' मिथिबायना अरजाया भिडिअ नुबाय थाखायोना किउट गार्ल्स थेंक इउ बिकि दैमारि नोंनि मबाइलखौ आंनि मबाइलखौ लांफा वान प्लास नट 2 आइगै नांलायथ'आ आगै गाबागाव देनां खमथा जाबा मोजां भिडिअ लाबोथारगोन बायनो हाबा आं बड' सिस्टारमोनखौ आब'सो जागोन नामा
सासेखौ आब' सासेखौ आगै जादों 2 years नो जिथु बेखौ आगै आंखौ आब' एक्चुअली आंखौ आब' लेंजोब बयबो मोजां आंनि थाखायनो नोंसिनि थाखायबो आब'मोनाव असे बिब' बिनानाव नामा दे नोंसोर सानो नामा जों सानैखौ असे बिब' बिनानाव जाय मिथिया बे खोन्थाहरदो बिजय बसुमतारी हार्ट आच्छा अख्रां बसुमतारी एसे मोजां मोजां डायलग हो आब' आं रोंलायलाङाहाय बारा एखमबा एखमबाल' होदो नङा कार्टुननिखौनो एखमबाल' फैलाबायो हथाथनो गोसोखांलाबायबा मिनिथाव बुं नों मिनिनायजों आंनि जानो गोनां हिनजावआबो मिनिबाय आयु नंगौ हामाय आर्टसनो आयु नंगौ आंनि दिदिमोनहा टेसा नायलाय दिदिमोनहा आरो टेक्सा माथो होनबावनो टेक्सा एखेना आदा दिएननिखौ लाबो मबाइलखौनो है नाङा ब्रेकआप हो गया क्या दिएन के साथ सुजुता नार्जारी दहायसो फन हरदोंलै मालाय कमेन्टबो हरलायलायदों हाँ अभी मैं उसके भूत के साथ बात कर रही थी थै नायला आं कमेन्ट्सखौनो नायलानो माहारिकिं आरे नायगासिनोथ' बिराज आयु बसुमतारी नै बिराज कबिताखौ जा एटिटिउड नुखायोनो थैसिगोन आङो नंगौ आयु नों एटिटिउड गोनां आरो जरा दिखा मेरे आँख में देख तुम दोनों नेचुरल ब्यूटी हो आयो थैंक यू हाँ सच में आज थोड़ा सा लगाया है मेकअप तो नहीं माने बस लिपस्टिक लगाया ओमफ्राय है मास्कारा आइलाइनार फुनदों आङो रिल्स बानायनो थाखाय गैबावानो दं आं आइलाइनार फुनदों बेखौनो आङो देगो माबाखौहाय हेल' आसोलफोरबो बर' लकेल बसुमतारी हेल' लाब गैया मामा आइलाइनार फुनबाबो मेगना बुथेना ओरै लेले बर'आ हरदों नै गुमै दंना गैया आब'मोन दङ नोंबो दङ आंहाबो जाथ'वाखैना आं सिख्लायसो आब' होनबा सोमोन्दोआव गुबै जाया नामा हाबा जाबासो गुमै दङ जायोब्रा दङ हाबा जायाखैना दे माथो रिप्लाइखौनो होआनो सथा इउटुबार आयो सथा इउटुबार जों नुवाखैनो नों मारै फरायदों दे र' टेक्साया मा हरदों नुवानो फा जानला मोनला होनखायो ना दिदि जा फानिसो नुयो लिलिखौ लेलेनो दिदि लिरनायाहाय नुनाया एलि ना ओंखायनो लेले लिलिसोमोन आरो अबेयाव फराया नों लिलि आरे नाम लिरनानै फैदोंब्रा कमेन्टआवहाय आं नायलाजोबना बर' लकेल बय मा खबर आगैमोन मोजां आयु एफा गिदिर आरो आदा सोरमोनरा लेलेया सोरमोन ना टेक्सा सोरां दैमारि नायैनो मोजां नुलायलांबायनो आयु नंगौ सोरां दैमारि थेंक इउ मालाय फार्स्ट नायनायावहाय मोजां नुवाखैमोनदां जोंखौ धेमाजियाव फै आब'मोन अके थांगोन र' लासैनो मा ओंख्रि आब'मोन मोनथिथ'वा सथा इउटुबार पिएनडि फैफिनबाय आगैया आब' कबिताखौ एदावबाय थानाङा सेंग्राफोर आदा दिएनजों बारनो जागोनबो मालाबा जास्ट सकिं आब'नो नंखागौ साबधान रहिए सतर्क रहिए आयु थिनायफोरा ओमफ्राय माबा होनबावोमोन ना और देखते रहिए क्राइम पेट्रोल और देखते रहिए बोटो सिस्टर चैनल आइदे हेलो सोनाफोर ओमफ्राय गावनि नाम होनानै मेन उमुक बिदा लेती हूँ आपसे हम बोटो सिस्टर बिदा नहीं लेते हैं आपसे बस देखते रहिए बोटो सिस्टर के लाइव आइदे दा टेक दिदिमोन क'क्राझारावनो दाथां दिदिमोन क'क्राझारावनो बेरायनोल' थांगोन क'क्राझारावनो थाबाय थाखायो आगै जास्ट बेरायनोल' जों थाङो बेबो बेरायनोबो जों ओंखारखाया जास्ट आइया लानानै थांबा सानसेनो थांबाय सानसेनो फैबाय जेनिया ब्रह्मखौ सिनायाना सुनिता मुसाहारि सिनायो ना जोङो पार्सनेलि सिनाया भिडिअ मानसिफ्रा क्रास होनलाबायो स' बे क्रास फट'फोर होनाय नुबा मिन्थिया आरो माने दाखालिफोर बिराद भाइरेल जादोंमोन ना ना बे फेसबुकाव नुयो आरोना फेसबुक अपेन खालामबानो नुयोमोन बिनिफ्राय एसे बे मानसिया बिदि माबा आरोना बिनि नामा बिदि होननानै
बावसो मिथिदों आरो जोङो नङाबा सिनायानोमोन हाबासो जागौमोन माइनावनो आयै नोंखौबो लागौमोन माइनाव? माइनावनो सोरबा गोमबोरा औ माथो होनबावनो दा खाफालावनो गैयाबा नोंसिना आब'मोन बहानिमोनलै जों बे बुहुम बिखानिनो आयु नासनि बसुमतारी र' बिजय बसुमतारी मा हरदों You you fight, fight you you play play together together. you borrow each other's clothes you tease each other you get into your mom's makeup growing up with sister can be awesome but it can also be annoying like living yes it's very annoying to live with Kabita Gali ले जा इसको कोई ले जा बा आंनिखौ नायलायलायला माथो नोंसोरलायनो हारमा होनसोर गेर आया नायगासिनोथ' I wish I could have sister like you पर बहुत परेशान करेगी अगर हम दोनों जैसा बहन मिला तो तुम्हें विजय बसुमतारी 1K जाथारसैनो मा जिनिसा? आच्छा लाइभ नायनो ना मा जाखो मिथिला आङो आयौ एक घन्टा जाबाय नि रायलाय मिथिस्लाबा र' दसे रायलायबावनि दे आब' बारा दामिनि दे नो दावहारु आयौ आगै मानो आं मिनियाबानो रायलायाबानो थानो हाया आं दसे रायलायाबानो थानो हाया मेगना एसे आल्ट्रा फानि देलाय एसे बाग्रांसिनो आंखौ होनदों नामा आं मिथिया सोरखौबा बाग्रांसिनदों बोसोर आं मेकआप रोङालै बोसोर जुदि रामसियारि देलायनो आंबो मेकआप रोङा देलाय खालि मेकआपनि सामानबो गैया जोंनाव। आइलाइनारल' फुननो हायो बे गावनि आन्थाखौ माने गोदो फुनोमोन ना दाथ' फुनफिनबावलासो मानास नेसनेल पार्कआव फैगोन नामा खैनाफोर बोसोर मानासाव थांखांबाय आं जों बायबाय बाट बे टाइमाव जोङो ब्लगार नङामोन ब्लग बानायामोन आरो जों आलदा आलदासो थांनाय जादों दा अ नङा खनसे ज' थांदों ओमफ्राय नों खेबसे उनाव कलेजाव थांदों औ टेक्सा दिदिमोन मा जालायखो टेक्सा मिनि दिदिमोन अ आच्छा कमेन्टआ आलदा आलदा हरबायना नोङो गथ' बिकि दैमारि माथोखौ बेलें रायलायलाय आं रोङाहाय मा जों रोङा लेले बाय बाय आब'मोन लेले सरि लिलि आगै बाय बाय आगै आरमाहान सरगयारि अरुणा इउ आर सो स्वीट अ थेंक इउ सो माच अनजालि बसुमतारी जा बिउटिफुल सानिबो थेंक इउ आगै मृदुल बर' इउटुबार्स मिटआपआव मानो फैजाबोमोना जोंना बेनिफ्राय इम्परटेन्टसिन प्रग्राम दंमोन गामियाव बिफां गायनायनि स' जों थाङाखै बाय लेले कमेन्ट नायदोंबा सता इउटुबार क'क्राझार मा गामिनि आब' जों इउएन खाथिनि इउएन एकाडेमि क'क्राझार खाथिनि अनुपमा नार्जारि किउट नोंनि आब' सनानो औ थेंक इउ बिजय बसुमतारी मा एफा फैसा थेंक इउ माथो दहाय आलदा भइसजों रायलायनो थिनबाय नालाय बिं एवे फ्रम जायाखै फ्रम नङा फ्रमसो जानांगौमोन कान्ट्रि लाभ टु सी आवर कालचार थ्रु इउ फक्स अ आच्छा थेंक इउ स' माच बिजय बसुमतारी नबजित नार्जारिखौ सापर्ट खालाम दां ना सापर्टसो सापर्टसो मोनदां जाय सापर्ट खालामनो थिनो बिसोरखौ अभियासलि जोङो सापर्ट खालामखायो एन्ड सोरबा सोरबा कमेन्टआव होनहरो जोंनि माबाखौहाय चेनेलखौ साबस्क्राइब बानाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानाय खालामखायो आगै थांनानै चेनेलाव थांनानै माने ओमफ्राय एखमबा समाव खालामनो हाख'वा माने मेसेजखौ नायबा माने नायख'नो हाया बिकि आरोना दैमारि जोंनिया गथ'सो दासो 16 नुदों आंबो भिडिअ' नुदों मानसिफोरनि भाइरेल खालामलाबायनाय माबानायफोरखौ नुदों 16 इयार्सल' सता होननानै इउटुबार आं क'क्राझार खाथिनिनो आच्छा अनुपमा नार्जारि मा खबर आब' मोजां आगै अनुपमा गोमबोर ब्रह्म उदालगुरियाव फैबायोब्ला लोगो हमगोन माइनाव दे थांफिनबा मालाबाफोर सगेन बसुमतारी मा खबर आब'मोन मोजां सुनिता मोसाहारि आब' नोंसोरना इउटुब चेनेलनि नामआ मामोनलाय आइया जोंनि नामखौ देखायाखै नामा बर' सिस्टार आगै ओंखाम जाबायना जायाखै जाथ'वाखै प्रिया बसुमतारी सानफुं बसुमतारी ओंखाम जायाखै नामा आब'मोन जाथ'वाखै आगै बिजिरसा नार्जारि बाय बाय गोबाव नायबाय आं अके दे बाय बाय बिजिरसा मैखोम बर' मा ओंख्रि आब' जाथ'वाखै आगै मिन्थिथ'वा मा संगोन हरमाहोन आइ लाभ इउ आरो होननानै अ थेंक इउ स' माच मेन्टेल बयस ब्लग मा खबर आब'मोन थिग प्रान्जय मा खबर
निजोरा ब्रह्म भिडिअ थाब हगार दे आब'मोन औ जोङो माने एखमबा समाव बे गामियाव थाङो एखमबा आं गामियाव थाङो ज' थालायनाय जायाना ओंखायनो लेट जायो जोंनिया आरो जोंना आरो क्लासाव थाखो मायो बिराद जारलालै आगै एखमबा टाइमाव गोबाव आरो अलसियाबो जों प्रिन्स बसुमतारी कमेडि भिडिअ लाबो आब' अके खिन्थु दहायनिफ्राय सोंगासिनो आङो नोंसोरनो मा होनलाय रिभेन्स प्रेंक भिडिअ नांगौ ना नाङा दिपज्योति बर' खुलुमबाय के एस बर' स्टेटास गुड नाइट आब' सनामोन गुड नाइट आगै सता इउटुबार आब'मोन माबे सोरां दैमारि आइनि बिहामजो खालामनो लायनोसै आं फैयोब्ला सोर सासेखौ आंखौथ' देरसिनसो जागोन आंखौ आसा दा खालामाखैमोन बिरफुं बसुमतारी गालिया बेसे फरायखोमोनलाय सिस डिग्रि सोमखोर ब्रह्म गालिखौ रायलायगोन ब्रा आयु मा रायलायनो मिथिया आं फेलसो दिनै इट्स अके नेक्स्ट टाइम मोजाङै हो एन्ड फराय टाइम वेस्ट दा खालाम बोसोरसे लसआवनो लस जायो मिथिबायना जेन'बा लाइक फेल जादों होननानै डिमटिभेट दाजा जेन'बा गावखौनो बाट खिन्थु फरायबो आरो ना टाइम वेस्ट दा खालाम गावखौनो टेक्सा दिदेमोनहा आंनि कमेन्टखौबो नायला आया नायगासिनोथ' माथो नोंनि कमेन्टआनो फैयाखै आगै खानि जाबाय खोमा बियो आंबो जाखाबाय आंथ' खानिखा माने ब्लं ब्लंबो थाङोना दसे ओंखायनो नुस्लाबाखै आगै बाट नुबानो फरायखायो सन्जिमा बसुमतारी नांगौ आब' रिभेन्स प्रेंक भिडिअखौ नो सन्जिमा अके मार्सि मुसाहारि हेल' आगै मोनसे भिडिअखौ इडिट खालामाखै होनांगौ खालामथ'वाखै दे खालामगोन आंनाव दाहाय हरबानो जाबाय जोंना ना भिडिअआ ओरैबो प्रब्लेम जायो गोबाव होनाया बैसागुनिबो मोनसे भिडिअ होबावनांगौ जोंहा लेट जाबाय मानो होनबा मबाइलाहाय आलदा आलदानिजों खेबनाय जायोना एखमबा आंनि फंबायनिजों खेबसै एखमबा बिनिजों खेबसै एखमबा आंनिजों खेबसै दा बेखौहाय आंनावसो इडिट खालामो नालाय दा मानसिफ्रा बेहा गामियाव थांसै दा आंहा फंबायाबो गामियाव थायो आरो आंहा नै टाउनाव थायो बिदिजों माने भिडिअखौ मोनलायलाया आरोना दा भिडिअखौ कालेक्ट खालामनांगौआवनो गोबाव थायो बावो भिडिअखौ हरस्लाबनो हाया बावो आरो नोङो मा वाट्सएपजों हरोबाबो डकुमेन्टजों हरोबाबो हजोंहाय गामियाव नेट नाङा आरो नोङो नर्मेलि हरबाबो थांबाय बे क्वालिटि खम ओरैनो भिडिअ क्वालिटि खमखा आरो फैयै बांसिन ओंखायनो भिडिअआ बिराद लेट जायो जोंना टाइमनि बाहेरा जायो आरोना ओंखायनो र' होलाबायगोन जोङो थाब आं 35 बोसोर जाबाय सासेखौलाय डक्टर मावो आंनो आयौ नंगौ साइक' हेटार्स बाव साइक' हेटार्सलाय बना माबो नोंनि थांगोन नोंजों समायो आंथ' आदैसो लिंनो समायो ना नोंसोर बबे जायगायाव थायो आब'मोन जों बर्थमान क'क्राझाराव थायो सानैबो टाउनाव दं आरोना बिबि ब्लग सोर दंलै जों बिब' बिनानाव साथाम दं गालिना बिएफ दंना गैया आयु खोन्थाना लादो हरेश सरगियारि दहायसो कमेन्ट हरदों मालाय आंनाबो हरदों मेरला आंखौ सना होना हरदोंना दालाय चल झूठी खोन्थानो नामा आङो आब' नोंसोरखौ नेयै गेम गेलेनो बालायलायबाय आं नायैनो आयै नोंगौ हरेश सरगियारि थेंक इउ आगै आंथ' सिंगेल फेमिलिसो नो बिबि ब्लग आदसा बेसारा इट्स अके समायना नुबाय माइनाव सनानो सोर सासे खमखौ मिथिला थोद मा रिप्लाय हरालै बिबि ब्लग आया मानो हराखै जानांगौ बिबि ब्लग होननानै माबागासिनो मा गामि जोंना धुबुरि गामिखौ खोन्थाला आङो रत्नेस्वर सरगियारि हाय बड'लेण्डनि रानिमोन आयु जोंखौ बड'लेण्डनि रानिमोन होनबाय आं हाला सहायनोनो खर'आ बहा दोननो जाबाय देरजोब्बाय आंना टेसा मा जाखो टेसा दिदिनो दतमा मा गामिनो दतमा सथा इउटुबार जोङो दतमानि नङाथ' औ दे खिथा दिदिनो दतमासोमोन आं टमेट'सो फरायबावदों आंना मेगनानो जाला नोंबो सयथिबो टमेट'सो फरायदों आङो मा होनखो गालिया हर महन सरगियारि you are my crush रुना मा क्रेश आं क्रेश नङा oh my god आं क्रेश आं थैनोसै सायनो हाला नोंसिनि खोन्थालाय आब'निखौ होनदों आंनिखौ सानस्लिक होनखाबाय टमेट' सिखाव नाम गाज्रिखौ होनजोब्बाय मम'
माराम नोंसिनि जायगानि सासे सानैसो मा जाखो सासे लाबोनोसै आंबो नोंसोर बायदि समायना समायनानो आयै दे लांदो सोरां अनुपमा आंनिखौबो नार्जारिखौबो रिप्लाय रिप्लाय हरदों आयै आगै हरदोंथ' दहाय अनुपमा रायखांनाय गोसोआव दंखायो सोमखोर ब्रह्म कालि नोंखौ लायनोसै आं डिसेम्बरावनो बा आं हरा ओंखाम जाबाय नामा मिलेश्वर जाथ'वाखै के एस बर' स्टेटास आदा डिएननो कल हरलाय वाइ मालाय बेस्थ' रागा जोंलाबायबा मा जानांगौ मिजिं ब्रह्म मा ओंख्रि आबौमोन जाथ'वाखै आगै साइक' हेटार्स थगायदोंसो आंनो इट्स अके जोंखौ बयबो थगायखायो इरागदाव रामसियारि सानैबो किउटखा आबौमोन थेंक इउ हरमोहन सरगियारि सरि अरुणा इट्स अके लिबिया बसुमतारी हाय नानि हेलौ गुमैदियेन बाव हाबा जायाखैथ' बे गुमै दंखा दानो सबिना दैमारि मामा इन्द्रनि फिसाजोसोनो गामिखौ मिथियो होनथ'लाय पाब्लिकआव आगै सबिना सोर सबिना आंथ' सिनाया मामा इन्द्र आयौ जोंनि बाबानि नाम मिथिलायो मामा जायोबा होमबालाय आंथ' बिब'सो जागोन होमबा लाभ फ्रम धेमाजि आब' सनाजि वकिमोन दिनेश आर ब्लग आंनि अमासोमोनलैनो एमबिआबो जोबलायलायसै आंना नोंसिनि लाइफखौ नायना आयै आगै यो सिं हेल' आगै यो सिं सुनिता मुसारि आब'मोन क'क्राझाराव हेन्डसाम बयसफोर दं ना अ माइ गड नायफै आगै जुदि नों क'क्राझारनिबा नों मिन्थिखागोन मादि हौवा दङ थारमाने आं होनसै क'क्राझारावहाय क'क्राझारनि थागिबि आरो क'क्राझाराव फरायनो फैनाय बिसोर मोननैनि डिफारेन्स माने नों अबेखौ होनदों क'क्राझारनि थागिबियाथ' बहुत हेन्डसाम दं क'क्राझाराव फरायनो फैनायफ्राबो हेन्डसाम दं आरो माखासे बाट गाव गावनि नोजोरियानि सायावसो नोंबा मादिखौ फसायो Let me surpass your danger to make you. Oh my God, क्या है? बुजियासै आङो मा होननाय ये क्या लिखा जी लिबिया मा गामि नोंसिना नानि जों क'क्राझारनि मिलेश्वर सरगियारि बाय बाय गुड नाइट बाय बाय मिलेश्वर डिएन को फन हरलाय आब' सना प्लिज रिफ्रेस ना रिक्वेस्टसोमोन रिक्वेस्टसोमोन खोमा माने बेस्थ'नो बेस्थ'थ' बियो बेस्थ'थ' पिएनडि प्रेजेन्ट आदा डिएन बाजै कबिता आब' कबिता गुमै डिएन कनफिउज आदा आब' लिंजोबो नालाय मा बिलाय ओंखायनो हाबा जाथ'खायाखै सब बाहाय न' सोमोन्दो आदा आब' लिं ओं आदा आइदै हाय आब' आरो बिनानाव मा खबर लाभ फ्रम उदालगुरि खैराबारि हेलौ ददेरे सरगियारि मोजां आगै एमबि आदिदि मोनखौ मा जाखो सोहरनो थिनहर दंमोन आंनो सोनो थिनहरसैमोननो आबाब नों बखौ गोरिब खालामनो सानखो नामाखो हो टेक्सा फैसायानो गैया जोंहा सामब्राम बायनो फैसा गैयामोनहाय दतमायाव हाबा जादों आंनो दतमायाव सोर हाबा जानाय दङ दतमायाव मिथिला जोंना दतमायावनो न'नि गोजा दंलाबायोना मिथिला ओंखायनो दतमायाव हाबा जादोंबा आं मोजाङै मिथिया आब' आङो थांनाय जायाना बिदि दाना बारा आलासि बेरायनाय जायाना आङो बेखायनो मिथिया मारै मा जाहैयो ओमफ्राय जोंनि बाबाखौ आं बुजिनो मोनासै एसे खोन्थाहरदो आब' होमबासो एसे सिनायसिगोन अखा थाइफ्रिबाय दाखालि अखानि थाखायनो हरसे ओंखाम राननांदों आंनो आयो पिएनडि अन्थावबाथाव ओइ आब' सना डिएनए फट'खौ बायसरलै बिहरलायनो मानो नांगौ डिएनए फट' बिनि इन्स्टायाव नायबानो मोनगोन फेसबुकाव नायबानो मोनगोन एभेलेबेल आरो आंनाव गैजोबाथ' दा सानैबो बुलायलायदो ओमफ्राय जों बुलायनांगौबा बिदि आराम थायाथ' बुलायनायखौ नुवाखै नोंसोरो आथिं गोसोम जालायलायो खिथानो आङो खनसे बे आदैयावनो अरनानै गोसोम जालायना हाथाइनि दाग दं दाबो मोजाङै नायबा गैला माथो नों अरगोराखै सोर अरगोरा
ओमफ्राय बिदि दाग जायाखै ना सोर एदावगोरा दे नङा दाग जायाखै नों हरनाया दाग जादों ना ओमफ्राय खथ' गुसुं जानानै थादों जाय उनाव लुनखायो ओमफ्राय आं फाग्लि जाबा मा जानांगौमोन आं सैमा आरोना नोंखौ हरना फाग्लि जालायनाय नै जिब जुनारनिख्रुइ ना मानसिनाव बांसिन बिस थायो मिथिबाय आंनि आखायाव होमबालाय मानो हरगोरा अगर तुम्हारे अंदर जहर हुआ तो मैं क्या करूंगी अगर मैं मर गई तो तू मर जा वैसे भी मेरा सुकून होगा तुम्हारे मर गए के बाद मैं भूत बन के तुम्हें डराऊंगी चुड़ैल बन के नै याहासो थांगले लांबाय गथ'फोरखौ इनिफ्राय सारांहे सानैखौबो अके सारांहेयो सोर होनामोन मिथिला आङो फरायस्लाबना एसे ब्लं थांबाय मैखोम बर' एमबि जोब्बायलै आब'मोन बाय बाय गुड नाइट आब'मोन बाय बाय मा माइनाव सना गुड नाइट टेक केयार बाय बाय माइनावनो सोरबा खबर बाय बाय गन्डगल जोंना सम सम बिदिनो गन्डगल जायोथ' जोंखौ बारा नांलायनो दाथिन गाज्रिथार when just can't hold this most ना लागाव हिट जादोंमोन आयौ इन्ट्रेस्ट मोनबावोनो सुनिता स्टप रन बिबि ब्लग जोंना दावराव जाबाथाय बिराद गाज्रि ओंखायनो जाहोनो दाथिन जोंखौ र' नोंनि बर' सान गामिनि गेमिं सारांहेयो सबिना बसुमतारी नोंनि एखे गामिनि सोर जाखो दे दतमायाव हाबा जाफैनाय दतमा आयौ जि सानबाय इदिनो नांलायबाय थानो जों नांलायखायोलै आगै बिराद गाज्रिथारा बुलायबावोसो अरदों होननायखौ खोनायाखै आं बावबायलै आब' सबिना आन्दायबाय आं नामखौ माने आं मोजाङै मिन्थिजोबा आं गामियाव थाबाबो आं बारा मिन्थियानोमोन आङो ओमफ्राय आं बावबायलै आब' निमाहा मा मैगं जाखो आब' जायाखैनो आगै दावबायारि सुनिता आब'मोन पाकिस्तान द्रामा नायोना नाया केद्रामाल' नायो आगै पाकिस्तान द्रामा दाखालिसो नायदोंमोन आङो मोननैसो दालाय आं नोंनो देखायलायनि ना आं नायाखै आंनो सासे बे होगोन आङो मा नायाखैबालाय नों नायाखै दालाय आं दालाय नोंखौ ओंखाम जानायाव खनसे देखायलायनाया आं ससेल'सो नायदोंना आं नायथाराखै फिरबि नों नायदोंथ' अके गाइस होनलाय आब' सनानो आं होनालै आङो मालिनिखौ कपि खालामा हेलौ समायनाफोर अकेबो नङा अके दानो जाबाय आंखां मोसाहारि मोनदां हेलौ हरमान सरगियारि you are my crush अरुणा oh my god thank you बुलायदो बहानि बेहेन बुं फैसा नांगौमोन मा सुबुंसा बर' बुजियासै आं मा होनदों गयारि एफेक्टर बजिटखौ सिनायोना आं सिनायालै PND प्रेजेन्ट अफिसियेल गेस्ट आब'मोन आंना बेसे पार्सेन्ट मबाइला 55 50नि गेजेराव 15 आंनिबा 20 ओइ आब'मोन सानसुमा मा बायाखै गानि गेमिं हेलौ गुड नाइट सै आब' सनामोन जेसिका दैमारि गुड नाइट आब' गालिखौ दोंसे मेथाइ खनहोलाय अननानै प्लिज आब' जांख्रिखां देवदिनि जाखांग्रोनांगोन आङो आब'मोन पाकिस्ताननि मेरा हमसफर ड्रामाखौ नायमार हिटखा बिराद इमोसन जाखायो आं मेगन फुथे खालामनो गोसो गैया बाट आङो नायगोन आरोना 29 आब'मोन रं एन्सार आयो आं 20नि गेजेर होदोंमोन 25 होनदोंमोन सानना लादो आंना एसे मिलायदों आंनिखौ रिप्लाइ होलायाखै गालिया सालानो सोर होनदों सानिक्य ब्रह्म आयौ हेल' होनहरदोब्रा हेल' सानिक्य निमाहा जुदि नायफ्लाङाखैबा आं एसे एकदम फग्रोन बाग्रोन जायोना नायलाबाया जायाखै आगै सानसुमा मोसाहारि ओइ आब'मोन नोंसोरनिया मा गामि जों क'क्राझार सहरनि मिजिं ब्रह्म हाय आब' मोजां खबरा मोजां आरे आंना सिनस्रि सालायलायबाय जिराय ओंखाम खिबाय आङो 1.5 घन्टाल' आगारगोन दे गुथाल एमबि जोब्बायनो आयै आगै 1.5 घन्टाल' आगारगोन एमबि जोब्बायबा थङालिफोरनो क्रेजि गार्ल उफाय गैया जों बिदिनो माथो खालामनो बिदिनो
Harmahan Sergeyari you are my crush Luna Habab thank you मोइनामोननि Srinini आब' मैनामोननि आच्छा आब' मैनामोननिबा र' आदै आं Podomi Basumatari Aboman खबरा मारै मोजां Podomi Nayan Boro आङो बाबा मामिनाव सोंनाय नायगोन दे आब' सिनाय आं बारा बोरै थाल मोनासै आङो आब'आ मासे गुफुरथारनो Good night आब'मोन नोंखौ जा गुफुर नुदों नालाय आं गोसोमसो रियेलाव ओंखायनो नङा आंखौ लालिलि नुदों बेखायनो होनदों माने जाथिथि नुदों आंखौ Good night आब'मोन Good night आब' लोगोनि मेगना मोजां बेस्रांनो लागावबाय लाजिबाय आङो आं सोरनि बुथे मेगना मानसि बेस्रां जाखो जों सानैनियाबो बुथेसो आं आइलाइनार फुननायखायसो बेस्रां नुदों खोमा मामि दं मा फरायखो जों आब' मामिनि दं होननाय जादों मिथिला दंनि हेंथा मुसाहारि नोंनि बिनानावा आं दे अके आंनि बिनानावा नों अके हेंथा नों आंनि बिनानाव हाय ब्र हाय सिस आंनि कमेन्ट हरनायखौ रिप्लाइ हरबावला दिदि मोनहा थांबाय खोमालै आगै नुसनासै एकदम नुसनालै टेक्सा गान खनलालां साइस्टाराबो मोनहा मालायनो चिरन्जिब दैमारि नोंगौ थेंक इउ होमबाबो मालायफोरबायदि क्रास जानो हायाखैहाय जोङो होनहरदो हायदै हेल' कबिता नों गावरानि भिडिअ' नायो ना नायानो सोर गावराना मिथिया हिरि मिथिया माने मा बुजियासैलै आङो सोरनि ब्लग भिडिअ ना मा जाखो आयौ दसेनो एफा स्टाइल लानाया गैला आंना दसेनो एफा स्टाइल आंथ' थख्लिख्लि जालांजोब्बाय गरमजोंनो मा ओंख्रि जाखो आब' मा रिप्लाइ होआनो दा मिक्स बय ओंखामखौनो जायाखै दहायनिफ्रायनो अनसुलि बसुमतारी हाय हेल' दिदि लोखिमोन मा ओंख्रि दहाय आं फरायबावदों जेहेन बिकास स्टार मेकार इउज मा स्टार मेकार मिथिया मा बुस्थु बेबा बिबि ब्लग गावरेमा सरि गावरामा सोर गावरामा आं सिनायालै आं नायलाबाया आङो ब्लग भिडिअ मा खबर आब'मोन दिएननि बागैनो मोजां बिबि ब्लग ओइ आब' नोंनि बिएफनि दे आगैमोन गुड नाइट आब' सबिना आं सोंगोन दे आं मामिनाव सोंगोन आङो बिसो मोजाङै मिथियो आं मोजाङै मिथियानो सोरांसा आब'मोना बेसे बैसो दे सानलाय जोंनि बैसोआ बेसे जाथावथाव ओइ मा एसे मोजांथार नोंसोरलाय सानसुमा थेंक इउ दा मिक्स बय सुपार चाट बानायनो हाया नामा आब' बानायनो रोङाखै आगै मोरै बानायो कबिता ना खानायखौ खाना लादेन ब्राब्रे ना मा होनो बाब्रि ना आं हाया आंना बे माने मा आदत जालांबाय आङो स्टार मेकार सल' खनला एप्सलाय आब'मोन आच्छा बे गान खनग्राया गान खननाय स्टेटास होलाबाय सोरबा ओहो आं खालामा 21 ओमफ्राय 19 थैसिगोन आं खुन्थेंनानै आंना 21 ओमफ्राय बेना 19 माय गड आंखौ बिदि नुयो 21 ल' नुयो आयु थेंक इउ हाय हायदै हेल' आब' सना नङा बैसोआ 24 नो सोरबा 16 ओमफ्राय 18 नो थैसिगोन आङो 22 सोरबा 22 बेयाव मोनसेबो नङा मोनसेया जादोंमोन खिन्थु बे आंनिल' जादों आरोना जाहां माने जाथारसै आंना बे फैगौ जुलाइआव गेस खालामबाव जुलाइनि 21 आव जागोन आंना मालाबा डिमापुराव बेरायनो फै अके जागोन दे मिलेश्वर दैमालु ब्रह्म दाबो दङ आब'मोनहा आगै रायलायगासिनो थोद नोंनि 22 सोलै बेना 22 ना आंना 22 20 ओमफ्राय 21 होनबावबाय थुलुंगा बर' 2021 ना बबेनि बिनानाव मोना नोंसोर क'क्राझारनि
ओइ क्राशमोन मा खबर बाव दहाय होननायखि ओंखारबाय नामा सोरबा 18 and 20 सोरना 18 सोरना 20 बेना 24 and 25 जाबाय नोंसोरना no आयु सोरबा 35 क्रेजि गाला क्रेजि कमेन्ट हरदों 35 18 and 20 नुबावबायहाय सोरबा आंहा ना आब' मा खबरलै दिनैसोलाय मोजां आगै पिके बय स्टेटास मिलेसर रं एन्सार जायाखै दे थुलुंगा बर' 18 19 ना आब' कबिता 21 आब' अरु 24 ना एसे जाहांदोंमोन एसे जों सानैनाबो माने एसे लागालग आरोना बिनि सासेना एसे आगोल जागोन नङाबा उन जागोन दा जों सानैनिखौ साननानै नायदो आरोना सोरना सानैबो बोरै खासिगोननो बुरियाबा माथो बोसोरजों 26 and 21 माइनाव ब्रह्म सोर बे मेथाइ मोनजासिगोन माइनाव ब्रह्म मेथाइ मोनजासिगोन कंग्रेचुलेसन 26 and 24 नो रं एन्सार अरजाला दा नै थांगबाय आब' गुफुर गाननाया बिएफ दंना गैयानो आं मानो थगायनो आगै दङ आयौ जि मोजां होनलायलायबावो आरे नोंगौ थगायना लायाबा बुंनानै लायाबा थगायनो मानो आं थगायनो मोजां मोना 24 and 25 से वान टाइम जय आय अखम 21 and 22 राइट एन्सारा थांगबाय आगै जों होनखाबाय माइनावा मोजां माइनावा कारेक्ट हरदों आब' आं ओंखाम जाखांबायलै बाय नोंसोरखौ नायनो अके आगै रेश अनजालि अबेनि गुमैया आब' क'क्राझारनिनो आयौलै डिटेल्सखौथ' सबसक्राइब हो मा आंथ' न'खौ नैबे होननानै खिथायाखैना क'क्राझारनि नालाय क'क्राझारनि होनबाय बिलब्रा गिभ मी कन्टेक्ट नाम्बार 00099998888 सासेनाथ' दंखायो मिथिखायो आंखौ आंना आथिं रुमायजोब्बायलै आं जिरायनो हाला बिदि बारा जेक नै हनै आयु जेक नार्जारि आय जेक मानो गाबखो मा जादों जेक मानो गाबखो जेक क्रेजिगार गावना बाक्सानिनो बेना बाक्सानिहाय गालिखौ खावना लाबोगोन आं फैगोन ना फैया थाङालां आं सासेया इउटुबार लाइभआवसो गोनां गोसोम मा जाखो गोसोम गाननायानो आंखौ होनदों माला जागोन आब' हाबाया दानो नङालै आयै जेक हामा बिसास गैया बाक्सायावबो थांनो हागौ नेनानै था आयौ नोंसोरखौबो पारमानेन्ट जायाखैना हाबा जायाखैना हाबा जायाखैना चान्स दं दाबो नोंसोरखौ दहाय नुदों नो अनसुला बहा नुखो आरो बहा नुलायखो रायलायाखै मानो होनबावदो आब' सना सोदेम हेल' आगै थोद आंनिसोनो बिबि ब्लग हामालै बिदि भाषा रायलायनो जोंनि ब्लगाव ओरैनोबा बिराद मोजां मानसिफोरसो कमेन्ट हरो बिदि गाज्रि भाषा रायलाया आंनि कमेन्टखौ फरायनो बायो नामा बायाथ' बिपुल नार्जारिजों फरायगासिनो जेखौ नुदों बेखौनो फरायगासिनो आब' सना मा होनदों नानि मोना सानैबो जा समायना थेंक इउ थख्ला थख्लिबाबो जि साइस होनो माथो जोंखौलाय अननो ओंखारलाय लांबाय आब' मोना गाजालै आंनि कमेन्टखौ रिप्लाय होलायानो आयै आगै इरागदाव मोस्रा मुसियारि होयो जेखौ नुदों बेखौ होखायो औ ना दिदिमोन औ ना आगै टेक्सा इण्डियान गेबार हाय आब'मोन हेल' आगै बेस्रानि कमेन्टखौनो हरासै मामाया जेगा नों मानो बिदि होननानै लाखो दे ओइ जेक हामा दागाबसै होनहरदो दा जेक स्पेर' केप्टेन जेक स्पेर' दागाबसै साइसखा आब' थख्ला थख्लि होनलायो आब' सोर साइसखा अबाव थख्ला थख्लि होनलायोनो आयै आगै दहायसो जावजाखांबायना थख्ला थख्लि होननानै आब'मोनखौ लोगो मोनलाय खोना हाबा जाबाथ' एसे गैलाय खाला खबर आब'मोन आसा गैलाय खाला थांलाय फैलाय जाबाय थागोन मानो गैया जानांगौ आलदा इउटुब चेनेल खुलिगोन सिन्था दा खालाम नोंसोरो माखासेखौ रिप्लाय होलायानो आयै आगै दोनैसो मानो जेखौ नुयो बेखौ हरो आरो माने एखमबा थाब थांबोयोना बेखायनो पिके बय स्टेटास मा खबर एनबि बुरि हिनजाव बायदि अभार खालामो माथो नों अरुनो माखौ दे अरजाया माथो जाखो आं जेरै दं एरैनो बुरिखाबायबा माथो खालामनो नै बैसोआलाय सोरथो उन्दै थाबाय थायो दे खिथालाय
अरजाया इट्स अके नायनो गोसोबा नायनो बादोंबा दा नायसै बुरिबायना आङो दोनबाय आं गुड नाइट नो मिलेसर बाय बाय ओइ आब' 9:02 एन्ड खालामनो जारि खालामसैबो 9:30 ना 9:35 आयौ जाया हाला ओंखाम उखैबाय ओंखाम जानांसिगौ वाटसिं फ्रम डिमा हासाव अके हेलौ जेगा खारलांबाय नों बिदि होनायखौ नुवाखै खमनि होननानै गाबनानै खारलांबाय नोंसो खोन्थादों ओइ लेबेल देखा आब' सनामोनहा औ लेबेल देखायखाया आब' सनामोनहा दैमालु मोनथिया आगै जेनेबा सोरबा नायनो बादोंबा अरजायाना जेबो नङा दे आब' आगेन आंनिखौ आगेनखौ रिप्लाइ हरा गुड नाइट पिके भइस आं हरदोंथ' आगै पिके भइस टेक्सा दा खालाम माखौ दा खालाम होनखोथाय आगै दा खालाम होनदों अ आच्छा नोंगो खुगा रुबायलायबाय दे आंना कमेन्ट फरायनो आं जानजि साबायलै ब्लेक स्टार थै नायाना बा हामालै बिदि होननो मानो बिदि स्लें बाहायो जानजि साजोब्बाय आंना बिउटिफुल बोथ अफ इउ थेंक इउ अनसुला आब'मोनखौ जोबोद किउट नुयो आंहासो नायजाया फ्रम क'क्राझार आब'मोन मा ओंख्रि होनदों नुवाखै नोङो जेगा जेक मा ओंख्रि दाबो सङाखैनो जायाखैनोलै जेक दा नों गाब जालायगोनलाय रिप्लाइ हरैया इट्स अके महरजों मोनजाया टेलेन्टजोंसो मोनजायो डिएन आदानाव फन हराखै नामानो जौगा बर' बेस्थ'नो डिएनआ माथो नाया जन दैमारि माथो नायाब्रा ना नायारा जन दैमारि कमेन्टखौहाय जेखौ नुदों बेखौ फरायनानै थाब थाब रिप्लाइ हरगासिनो आङो गाज्रि दामोन आगैमोन आदामोन फंबायमोन बिनानावमोन खुगा रुमायलायबाय God bless Bodo sister great work thank you and with Biswajit love from Golagad abo AS09 rider hello टेक्सा दिदिमोन दा खालाम जा इन्ट्रेस्ट जाथारदोंलै दिदिमोन अके दे थाथ'बावगोन टेक्सा बिबि ब्लग औ शाहरुख खान नो आइ अ माइ गड आब' प्लिज आइ लाभ इउ आलु I love you आलु होनहरलायनो I love you आलुखौ एक्चुअलि लाभ खालामखायो बाट आं दासान्दि आलु मोनजायानो किउट आब'मोन दिपांकर थेंक इउ आगै बिजित लाभ बर' 99 सनाफोर मिन्थिया आङो मा 99 बेबा आब'मोना इउटुब मिटआपआव फैदिया नामा ओहो थाङाखै आगै बयखौबा मा मेगन जाखो दनफोर ना मा होनखोथाय MTS गार्लफ्रेन्डखौ मारै बांसिन गोसो होनो हायो आब' खिथादे मिन्थिया बांसिन केयार खालामबानो गोसोथोलांगोन नोंखौ बाट इतना बिन इरिटेट जागोन बियो जेरै दं एरैनो थानो हो मटिभेट खालाम बेखौ जेन'बा लाइफनि बादै मोजाङै नोंबो मोजाङै जा जेगा मानोबा गाबलायबाय हनै जेगा मानो गाबखो आंना जेगा खनसे सना होनां माहोन सोरगियारि आंनिखौ नायलाया माथो नोंसोर आरे नायनानै दहायनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो रिप्लाइ हरगासिनो दं आं गोसोआव दंखायो नाम मख'नायखौ मानो हराखै जाखो हरदोंथ' PND प्रेजेन्ट आब' कबिताया सेप्तेम्बरनि बेसेयाव बार्थडेया सेप्तेम्बर नङाहाय मा नङा जुलाइ जासिगोन जुलाइ 21 बेना मोजां खबरा आंहासो रिप्लाइ हरलायलायबावबाय जेनेबा आंसो कन्टेक्ट लायो नोंलाय मिथिया जाहैबाय जेनेबा आंजों थाफानानै मिथिब्रा सोमदोन ब्रह्म I love you आब' सना love you too सोमदोन आगै ओइ सोर दंलै जोङो बर्थमान दा सानैजों सनानि न' लुखानोसै आं उन्दैखौ लाबोनो oh my god सनानि न' थांनो सनायाव इन्ट्रेस्ट गैया खिन्थु जों सानैबो सना रुफायाव जेबो इन्ट्रेस्ट गैया बेखौबो मानि थाखाय गानदों खोमायाहाय जेलानाखि देलायो बै झुमखारि गानोना गाननो हाया ओमफ्राय गोथै जानो गिनानैसो गानदों आंबो आरो गोदनानिखौथ' दा बुंसै बे बिमा होनानै अनना होनायखायसो गानदों जेबो दासान आंहा ज्रु मोनबाय थाबाय गुस्थिया साला गुस्थिया नोंहा ओरै थांदों गन्थंजों ओरै थांबावनांगौ नोंना गन्थङा नों माराद्राय माबाद्राय ना ओंखायनो ओरै थाङो
माथो दि नोंनि बिनानावजों मोजां मोनलाय बालाय सिस मोजां मोनलायोबालाय मोजां मोननायखौ सोरथो हमथानो हानो आंथ' जेबो रेस्ट्रिकसन होआ बेयाव जास्ट मोजाङै मोजांल' था आरोना मोजां फाल्थुल' मोनलायलायबा जाया फाल्थुल' जाना आंनि मेगन नोजोराव नङाबा सानैबो रायजाखायो एक्सुलि आं रायखायोबो एसे बारा नुनांगौबा माने माखौ बारा गोसोथोलायनायखौ नङाब्रा आइदि बारा नुयो नङा लाइक खोथा बाथ्रा नांलायनाय मानायफोरखौ बारा नुयोबा जानला मोनलाफोरखौ बारा नुयोबा रायखायो आङो सानैबो समायनाथार माथो थेंक इउ सुबरन बिखुनजोखौ खोनथिलाय डार्लिं सोर बिखुनजो जोंहालाय जों हाबा जायाखैना दाबो मालाबा लोगो हमगोन दे आब' सनामोन नोंसोरखौ दैमालु अके जागोन दे आगै नोंसोर लोगो हमानो बहाबा थांनो होनोबा जों खोन्थानानै थांखायो रावबो लोगो हमा जोंखौ बेसारा जोंखौ सोर सोर लोगो हमो उन्दै उन्दै क्लास 7नि 5नि गथ'फ्रासो लोगो हमो जोंखौ आब' ओमफ्राय माथावनो बिसिनि बिमामोनसो लोगो हमो जोंखौ आदा दिएननि बाजैखौ नुवा माथोनो नै नायथारदो मारै लोगो मारै मालै एक्सुलि जोंनि माबायावहाय लाइफआव जानला मोनला कमेन्ट दाहरदे अननानै जों एसे जोंना रेस्ट्रिकसन दङ फेमिलिनिफ्राय जोंना फेमिलिफोरबो नायो स' जानला मोनला नङा जोंनि ब्लगा जोंनि लाइफआबो आरोना जानला मोनला नङा अननानै गाज्रि कमेन्ट दाहो जोंनि माबायावहाय लाइफआव खालामगोन आगै गाज्रि कमेन्ट खालाम बिग्राय बसुमतारी खालामग्रा रेकर्ड होगोन आं हो आगै आं बायो बिदिखौहाय माने जोङो बाव खेलायो मायोसो आरोना बेवहाय जेबो बिदि जानला मोनला होननायफोरखौ आं मोजां मोना जोंना फेमिलिबो नायो एन्ड जोंनिया मेक्सिमाम गथ' एसे बैसो जानाय जेनेबा आदै मादैमोन सोमोन्दो जानाय बिसोरसो जोंनि भिडिअखौ नायो ओंखायनो बेवहाय आङो मोजां मोना बिदि गाज्रि कमेन्ट हरनायखौ एन्ड जोंबो जानला मोनला कन्ट्रभार्सि खालामनानै लाबोग्रा एन्ड बिदिखौ एक्सट्रा भिडिअ लाबोलायनानै जोङो कन्ट्रभार्सि क्रियेट खालामग्राबो नङा ओंखायनो जों बेखौ डाइरेक्ट रेकर्ड खालामो रेफारेन्स टाइम बिदि होनानै होयो आरोना ओमफ्राय आं बायो बिदिखौ मोजां मोना जाबाय गन्थं गोलावफोर ओंखाम जाबाय आयौ आंना गन्थङा गुसुंसो बिटिआर सिस्टार गेमिं नैबेनासो गोलावथार मालाय आंखौ नाब्लिसो होनदों मानसिफोरा फैफिनबाय आब'मोन लेले अके लेले वेलकाम बेक लेले मादैमोन बादिसो नुबाय माथो आब' अरजाया मादैखौनो लेंबाबो जायो हाय आब'मोन मा खबर मोजां आगै मन्दिरा नार्जारि मटिसन ब्लग हाय सिस्टार हेल' आब' आंनिसोलै आब'नो आयै जों बयनिबो बिब' मागोना बड' सिस्टार जोङो बड'निनो हाय जारौ मोजां खबरा आं फैबाय हेल' आगै मोजां आइ लाभ इउ जारौमोन थेंक इउ ओइ आब' सोर सोर दंलै जों दा बिब' बिनानाव साथाम दं दिएननि बाजै खनसे गित गालाय आयु गित गायलाय गान खन आं रोङालै आं गोसोआव फैथ'थाराखै र' आं गोसोआव फैबा खनलाबायगोन जेथुमा लेखौ खननो जेथुमा मटु पत्तनि कमेन्ट खोमानो खनसेनो हरफिननायसै आच्छा मटु पत्तनिखौ कानून की कसम नैबो होनद' भारत माता की खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नहीं जलती पतलू तुम ही कुछ सोचो आइडिया हमसे आइदि नोंनासो खालि पेटाव जेबो जाया दे एकदम पतलु पतलु ना मटु मटु खालि पेट जाबा नोंना एसे बोरैबा जायोना मानसिया ओइ बयबो एक्सेप्ट मी न बयनोबो एक्सेप्ट मी न बुजियासै राहुल सरगयारि मा होनदों रितु रानि नार्जारि आब' नोंना गुमैया बहानिफ्राय सोर सासेनिखौ सोंदों आगै रितु रानि दा बुं नोंना दानो गाबगोन हादं बासुम टकेटिभ कबिता जों सानैबो टकेटिभ एक्सुलि आं दा कमेन्ट फराय टकेटिभ जानानै दं ओमफ्राय खुगा रमायलायबाय आंना बिदियाव बुरि साइसिन जालाय लांबाय आंहा रिंकस जालायलायसिगोन बेसार रायलाय नैबे ओरै सोङो कमेन्ट रिप्लाइ खालामलायानो किं लाइफ स्टाइल आयो किं लाइफ स्टाइल आं हाला कमेन्टखौनो फरायखौनो हालायलायला आङो खुगा रमायलायबाय कृतिका ब्रह्म मा खबरलै आब'
कार्तिकसो सिखाफोरखौ फरायफ्लांबाय आङो कार्तिक मोजां आगै AB ब्लग क्रिएसन मा ओंख्रिमोन फाजा फुजासो आगै दा जालाबायगोन दानजाथ'बावाखैसो जानायखौ खोन्थाबावबाय आं सोमदोन ब्रह्म आब' बेसेबां फरायो नों बिनानावा नों बेयो डिग्रि फरायगासिनो नोंनि खाथियाव थानाया मा नाम मा बाब्रि गोनाङा खोन्थाद' बाब्रिबो नङा बाबैबावसो सन्जय ब्रह्म आंनि कमेन्टखौ फरायाबो मोना आयै कविता आगै फरायो मैं पोएम हूँ BB ब्लग्स हाय Okay guys जादा हाय जेदा मटुनि बयफ्रेन्डनि नामा मालै अ आंखौ होनदों मोनथिया जोंसार ब्रह्मसो सासेनिखौ होनखाथाय मिथिला आङो सानैबो अनज्लायना था आब'मोन सुबरुन ब्रह्म अके आगै गार गरमाव सिथाब बेहाय आइदि फाबसि पिक्चार सिस्टार गेमिं हेल' आंनो गार्लफ्रेन्ड नांगौमोन प्लिज नागिरना होदो बेयावनो निगेट कमेन्टफ्राव मोनलाबायगोन बे सोरखौबा आइ फसायबायहाय आंनो BMR आयु मा होनदों बुजिदिया माने बयनिबो सिस्टार एक्सेप्ट मि नो बयनिबो सिस्टार राहुल 21 to 23 years नो जांख्रिखां दहायनिखौ जाबायमोन मोनसे ओमफ्राय मोनसे जायाखै खनसेनिफ्राय रिप्लाइ होला नामा आंनिखौ गालि सानिक्या दहायनिफ्राय मा सोंगासिनो मा सोंगासिनो आं नायासै माने ना बयनिबो रिप्लाइ होनो पसिबोल नङा जोंनि ओरै पुश खालामनोसो दंबावो ना रिप्लाइआ लेटसो थांबावगासिनो दंबावो आया सरि र' मा खालामदों नोङो हे भगबान र' एक सेकेन्ड केलबिना माबा हरदोंमोन केलबिननि माबा नुदोंमोन आङो केलिफर्निया नोङो है आंसो होनदोंहाय मा नङालाबायो ए बबा थांबाय केलबिननि मेसेजआ बे गैला बे आगोलनिसो ओइ बबा थांबाय केलबिन नोंनि मेसेजआ पाबजि मालानिफ्राय गेलेयो ना मायो होननानै सोंनाय नुदोंमोन आंथ' पाबजि नैबेलाय पाबजि मालानिफ्राय गेलेयो आं मोनथिया पाबजि मालानिफ्राय गेलेयो नोंसिना बेबा सोरखौ होनहरदों आंखौ होनहरदों ना पाबजि गेलेग्राखौ होनदों नोंखौनो होनदों केलबिन नालाय आब' नोंसोर आर्मि साख्रि लादोलै जोंना न'ना आर्मिखौनो सुखुवा सिलाय लाग्राखौनो हाय बाजै सना कबिता हेल' मा ओंख्रि आब'मोन ओंख्रियाथ' दाबो संथ'वाखै दा आलु बाथोन ओरै जालाबायगोन केलबिन दुखु मोनबायलां मानो दुखु मोनखो केलबिन जाहार ब्रह्म दाबो जोबा लाइबा ब्रादार्स जोबाखै सिस्टार्स दैथुन बसुमतारी आय' सनाफोर दासो नायसनदों आयु जि गोबाव जालायलांबाय दासो नायसनदों 2 घन्टा जालायसै आंहा 85% पास अके कंग्रेचुलेसन्स एलेक्स आब' मेट्रिक पास जानायनि पार्टि जानो नामा औ जायो आयौ जानो अननानै जाहोनायखौ जायो ना होना हरै 24 to 26 यार बांद्रायबाय मोनसे बांद्रायलायबाय एबार AB ब्लग क्रिएसन भिडिअखौ मानो थाब लाबोआ गावसोरहा जोंना थानायानो आलदा जायो एखमबा सासे गामियाव सासे टाउनाव बेखायनो गोबाव जायो गुड नाइट सनाफोर बाय नो सानिक्या बाय बाय दिदोम ब्रह्म आब'मोन खबरा मारै दं मोजां जाहार नायफिनबावबाय आं नोंसिनि लाइभखौ ब्रादार्स अके दे थेंक इउ सिस्टार सरि कबिता गुड नाइट नो गुड नाइट उदांसा बसुमतारी हाय आब' मा खबर मानि थाखाय सरि बुंखो ओमफ्राय जायखिजाया सरि एक्सेप्टेड मोसानाय भिडिअ आपल'ड खालाम एबार खेबग्रा गैया मबाइल मोजां गैया आगै जोंना दाबा प्रडाक्सन हाय ओइ हंलेफोर मा रिप्लाइ हरा हाय हंला हंले होनखाबायलै माथो होनबावनो बर'नि महर मोखांफ्रानो हंला हंले नाब्ला नाब्लि गोजा जोबखाबालाय माथो खालामनो आब'मोना जा लेभेलखा आंनि कमेन्ट नायलाया फ्रम कार्बि जकिं ब्लग्स नुबानो रिप्लाइखौ हरो दे आगै बोरो नोंना मेट्रिकआ मोरै जाखो अरु आंहा आंनो गैया फेलसो केलबिन आं फेलसो नोंना
नोंनालाय मादि जाखो नोंनालाय मारै जाखो बेसे पार्सेन्ट नोंना माथो पास होननाय खोनादां नोंखौ फार्स्ट डिभिजननो पेटिएमजों नेटपेक सोना हर पेटिएमजों नेटपेक सोना हरलाय 25नि आंना ब्रादार सानैनि गेजेराव सासे गावनि ब्रादारखौ बिराद माहाजोन नंदों दा बे सिस्टारा आब' मोना जा किउटखा रुनालि बाग्लारि थेंक इउ आगै रुनालि दे नों फरायदो आंना खुगा रमायबाय एमबि ब्लग मा रिप्लाय होआरा माथो थोस बायलां बिदिबा होनो बाननाङाहाय जोङो नायनो मा होनोमोनलाय हास्लाबा नै आरो आंथ' नै लेजिसिनबावसो आन्दायबावो आङो दासो क्लास 10 मोनदों आंहा आच्छा खेलबिनोबा नंगौ दे मोजां मा फरायना होखा ओंख्रि नङाबा आं जाया बायदि फेल आब' जागोनबो उदांसा बसुमतारी मोजां बे सानैबो खनसे मिनिनाय आब'मोन हि जा लासै फरायबाय नों आं फरायनो बाथारोलै बिरादनो आं लेजिथार मिथिगौ मा खालामलायखो नों आया आंखौ नायबाय दा हे भगबान मबाइल चार्ज गैलिया अफ जाबाय उन्दुनाय समाव नोंसोर सानैजों सोर सासेया खिफियोमोन आब'मोन मिथिया उन्दुनायाव जै बिसिनायाव गोलैबाथाय उन्दुलाङो सोर मिथिनो मबाइल चार्ज गैला जाबायनो फिदेनदि दे चार्ज होदो आब' जोबोद समायनाथार दिदि आजा फानि एक्सप्रेस खालामखादों टेक्सा खर' गोथां सादों आयै दे उन्दुदो कारेन्ट खोमोरनानै दानायसै मबाइल नायनो नाङा बिदियाव गुमैया अबेनि आब'नो सोर सासेखौ सोंखोथाय सिथ्रि सालायबायलै बुरिबाय आङो बुरिबाय आं हाबा जाबा खोन्थाखागोन मबाइल चार्ज गैला अफ जाबाय मा जाखो केलकुलेटरजोंसो टाइपिं खालामना दं आं आब'मोन ग्रेट बरिया आयदै सोरांजासिम थादे लाइफआव अके जागोन आं सोरांजासे कारेन्टआ थाबा दोननो हागोन जोङो ओइ गुमै गैया मा सोंलाय थायोनो जाहारा नङाबा ना जाहार माबा जाहारसो होनलायलांबाय आंहा सिस्टार जाहार होनखाबाय आब'आ बार माइ गाया नामा नोंसा आब' मा आं बुजियासै एबारहाय एबार माइ गाया नामा आच्छा गायो फोनानै दङ फुनाय नै माबा र' मा होनदोंमोनलाय मामोनलाय बे माबा मारि दानलाबायनाया माला जायोमोनलाय नस्थ' चन्द्रनि उनाव नों गायगोन होनदों जोंनिखौ बाबाया दाखालिहाय आब' थाब हाबा जादो हाय आब' हेल' आगै कबिता हाबा जानो थांनो कबितानि हाबा जानो थांनोनो आंनो हाबा जायाखै दानो माने देनां फै आं लिंहरगोन आङो आइदि नोंलाय जांख्रायाव लेंहर आंबो हैगोन अके जागोन दे जांख्रायाव नामा बिउटिफुलथार सानैबो जोंना भिडिअ होनायानो लेट जायो माइ गायनायनिया मानो होनोबा जोङो गामियावसो ना गामियाव बे नेटवर्क मेगि गैया जाग्रा आब' कमेन्टखौनो बाखायो फरायनो नङाबा माथो ओमफ्राय आंहा हारसिङै दहायनिफ्रायनो नै आङो 2 घन्टा जानोसै कमेन्ट फरायनाया होमबा लेखाखौबो बिदि फराया आङो मिथिबायना साला नोंनि थाखाय 2 घन्टा कमेन्ट फराया खुगा रुमायलायबाय आङो नोंहा देरसिनखाना बुरि गाहाय नोङो नङाबा नस्थ' चन्द्रबासो चन्द्र नस्थ' औ नस्थ' चन्द्र सिस्क' बेया उन्दुनो लुबैबाय खोमा ना सिनस्रि साबाय आंना बिसिनि साबाय जों मानोथो ओमफ्राय बिसिनायावसो जिरायदों मा साला बसुमतारीलाय येस मासाला जेबि सासेखौ गोसो थोबाय आंनो आयै सोर सासेखौ आंनि फेभरेट सानैबो फुं ब्लग्स थेंक इउ मान गोसोम मोजोबबाय बोरैबाबा मारैबाबा माबा बायदि अरिजिनेल हेन्ड सेनिटाइजार नंगौना नङा बेबा नंगौब्रा दानियावसो गोदान माबा ओंखारलाबायगासिनो फ्लेभार गोनांलाय कर'नानि थाखाय फ्लेभार ओंखारलायनोसै सासे आब' सनामोन अनसुलि बसुमतारी
दानो हाबा दाजाबो जाखाया माइनाव आगै दानो जाया जोंहाय आब'मोननो लेलेया लेले नै बे माबायानो टेक्सायानो गोमोरखो ना माखोथाय मानसिया दा दोनथ' होननानै टेक्सायावबो थांखो दोनसै आं आब' फुगार गुड फैलायबाय नाइट आंहाबो भिडिअ इदिट खालामनांगौ आं स्रां रिल्स स्रां गोदान गोदै आगारनो गोदैथार नागिरदों मालाय रावफ्रानो मा होनदों रुजुवारि आंनि थेंक इउ रिल्सखौ रुजु बयबो नाय दे इसोर आंखौसो लेंहरनो दा बावखा टमेट' लाबार आरो आब' आङो माबाखागोन आङो कार्डखौनो हाबानि कार्ड खालामबानो कार्डखौनो खेबना होखागोन होखागोन आङो फेसबुक वाट्सएप इन्स्टा इउटुब होजोबगोन आङो होजोबखागोन सिन्था दाजा ओमफ्राय जास्ट फैल' आरो माने बयखौबो माने पार्सनेलि लेंहरनो हाखायाना जेनेबा सोलाबा बे टाइमावलाय बयबो बेस्थ' जायो प्लास नोङो बयबो न' गारनानै थांनायनि दुखु जाखागोन आरो बेनि सायाव आरो देलायनाय मानिनि प्रेसार माबा माबि जाखागोन स' माने खेबसे पस्ट होबाय नायदो फैदोबो भिडिअखौ थाब थाब आपल'ड हो दे आब'मोन अके ट्राइ खालामगोन जोङो I love you जों दोनसै दे दोनसै टेक्सा मसाला गरम मसाला आब'मोन एन्ड खालामदो बाय एन्ड खालामसै आं खुगार नायजोब्बाय सन्तला अमा राजा नारजि बुदां दाउस्रि देलाय एमाव राजानो अ माइ गड बे मामाखौ मिथिखादों 12 सिम थाबोमोनलायबाव आंना खुगा रुमायगोन आं हानाय नङा फिजिकेल दे बसुमतारी आब'मोनहा आंनिखौ रिप्लाइ सेले होनबावबायहाय सोरबा आब' आंनिखौ रिप्लाइ आयै आगै दे बुंबानो होयो लेले बाय बाय आगैमोन आब'मोन आदामोन फंबायमोन गासिबो आदा मेहेराबो लाइभ होगासिनो नायदो दे जों एन्ड खालामसै जों एन्ड खालामखानोसै बाय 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 दे खेबसे बाय बाय होनहरदो नेक्स्ट ब्लग नेक्स्ट लाइभ आयु बाय बाय होनहरदो दे जोंखौ गुड नाइट विश खालामदो अरुणा You are things very good. Ayo my god, mama होनहरखो मोसानो माबा गैला आंनाव बाय बाय अफिसियेल गेमिं दासो नायदों आंहानो बेसारा सिगांनिफ्राय नायफिनजोबदो दे फारि र'नो हाबाब दे बाय बायनायखौ नेगासिनो आङो आब'खिमोन बाय लेलेजों टेक्साजों मा जालायगासिनो नोंसोरो दानिया लेबेलथार जाबाय सानैबो हाबाब जों माहाय लेबेल जाखो दे दहायनिफ्रायनो एफा मोजां रायलायनानै आरो लेबेल नुदोंबा नुदोंसै दे माथो होनबावनो आब' आंहा राइस्टारनि लाइभ नायनोसै दे पिएनडि नायदो दे होननासै आब'मोन आंहा राइस्टारनि लाइभ नायनोसै अके दे बाय बाय पिएनडि बे गानखौ नागिरलाय र' बाय बाय होनहरगोरथों मानसिफोर हाबाबाय हनै बे लेलेयाबो खारलांखो बियो मा खबरखौ बिथा मोजां लेले बहा खारलांखो लेले आं एफा मोजां बाय बाय दिदि मोनो गुड नाइट दे गुड नाइट आगै थाथा आदामोन थाथा माबा थाथा बिनानाव आब'बा बिनानाव दे नायफिनसां होनबा अफिसियेल गेमिं दे नायफिनदो दे बाय बाय र'नो बे डार्क गेमारा मा र' जागासिनो दङ Okay, guys, okay, guys. Lele versus आंसो दंनो. Okay, guys. नोंथांमोनखौ थाबाय जोंहा गोदो स' होनबाय थानाय फंबायजों रायजानाया आं बांसिन होनोमोन ओमफ्राय आं गारबायना फ्लाइं किसेस हरलाय दे अके सोरनाव नाङैथों हाबा जादों सानैबोनो जायालां जाथ'आ दानो नों बुंबा जागोन नामा आयु फैसा देलायनायनि खरसा सनानि खरसा जानायनि खरसा नांगौ दङ मिथिबाय सना दाहोनांगौ दङ हाजारजों सनाया इन्ट्रेस्ट गैयाबाबो हाबायावथ' देलायनांगोन ना आयु नङा थाबाय मेकआपआलाय मेकआप आरो जेन'बा आंहा सोरखौ मेहेन्दी आखिनो बेखौबो लिंहरनांगौ जागोन ना आं फारसेथिंथ' आखिना लाबाय दे फारसेथिं सोर आखिना होगोन आंनो आगदाथिंजाय That's why साननांगौ दङ डिएन ब्लग चेनेल होनलायाबो आं होनां
होनखाबाय आं नै आङो फरायनायाव सोरबा फ्लाइं किस बिदों जुदि होखाबाय आगै थिगसा नोंबो हरदो आगै एसे नोंबो जोंनिखौबो हरदो बेसे बाय बाय गुड नाइट आब'मोन कमेन्टावनो आतसा गुड नाइट दिलै दोनदो आंहा सिनस्रि साजोब्बाय गैला कमेन्टाव रिप्लाय हरनो रोङा आङो दे बाय बाय 58 जाखाथोंसै अके बाय बाय एन्ड खालामबाय जै बर' हारिनि जै बर' सिस्टारनि जै बर' हारिनि जै बर' हारिनि गुड नाइट आब'मोन गुड नाइट जै बर' हारि जै बर' हारिनि जै बर' हारिनि डार्क गेमार फ्लाइं किस बिदोंमोन दिदि डार्क गेमारनिसिम होनलायलाय आयु मारकेट डार्क गेमार अ माय गड आं सिथ्रि सालायबाय सानानै बिचार गिमिंआ बाबायलां रिप्लायबो होआ सनाफोरानो आयै बिचार दालाय होदोंना नायनानै हेल' सिस्टार लाभ दुइं ओरैनो दङ जोङो हाय सनाफोर आंहा दासो नायदों सिगांनिफ्राय नायफिनदो जों दोनसै आइ दै जिएनजों माला ब्रेकआप जागोन रे मानो ब्रेकआपखौसो प्ले खालामनानै दं आरो नोंसोरो आयु सोरबा सोरबा कमबक्स खमायो बे फसायो नामा डिएमखौ हो आयु मानो होनबावनो दे बाय बाय hey बाजै मा जाखो हाय बाजै from मिथि सन्ना एक्टर from USA आमेरिकानो आयु उथुदो खारबायला दे बाय बाय जों दोनसै बाय बाय see you र' मबाइलखौ बख'नि ट्रा टाटा बाय बाय नेट पेक गैलालै ओंखायनो दोनखाबाय दे बाय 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 टाटा टेक्सा टाक्सा एबार दोनथारबाय बाय बाय ओइ बेखौ मा खालामोमोनलाय रिप्लाय आजा मा आपल'ड नङा 700 बेनो मोनदां ना टाटा बाय बाय